बयखौबो गिबियावनो स्कलार्स टिउसन सेन्टारावहाय फरायनो लानाय जाबाय। दायो बे भिडिअआवहाय सावरायगोन थाखोजिनि सानखान्थि आयदानि खोन्दो 8नि सोंथि 8.4नि से नाम्बार सोंनायनि सायाव सावरायगोन। से नाम्बार सोंनायाव दङ जोंनिया 3 खनासु रुजुथाय sin a sec a आरो tan a खौ cot a नि महराव फोरमाय। जे जों 3 खनासु रुजुथाय sin a sec a tan a बिसोरखौ जोङो मोनथामखौ जोङो cot a नि महराव फोरमायनांगौ। जों बेखौहाय मोननै आदबजों जों फोरमायनो हायो। मोनसेया जाबाय थाबिथाखौ बाहायनानै आरो जोङो मोनसेखौ जोङो खनाथि आखान्थिथामखौ जोङो बाहायनानै जोङो बेवहाय माने महराव लांनो हायो जोङो cot a नि महरावहाय नै बिसोर मोनथामखौ ना। बे भिडिअआवनो मोननैखौबो सावरायगोन, बेखायनो नोंथांमोनाहाय भिडिअखौ जोबजासिम नायलांबानो जाबाय आरो चेनेलखौ साबस्क्राइब खालामाखैबा साबस्क्राइब खालामनानै लाबानो जाबाय। सिगाङावनो जों माखासे थाबिथा जों बेवहाय गोसोआव लागोन। थाबिथा जोंहा बेवहाय दङ cos स्क्वायर a प्लास sin स्क्वायर a समान 1 दं। जाबाय थाबिथा 1, बेनिफ्राय दङ 1 प्लास tan स्क्वायर a इज इकुवेल टू sec स्क्वायर a। बे जाबाय थाबिथा 2, बेनिफ्राय दङ cot स्क्वायर a प्लास 1 इज इकुवेल टू cosec स्क्वायर a। बे जाबाय जोंनि थाबिथा आरो जों बेनि सिगाङावनो जोङो सोंनाय 8.1 आवनो जोङो मोनखादोंमोन माखासे 3 खनासुफोरनि सोमोन्दोफोरखौ जों मोनदोंमोन। जे जों मोनदोंमोन मा tan a इज इकुवेल टू मा मोनदोंमोन जोङो 1/cot a एबा जोङो मा मोनदोंमोन जोङो sin a cos a बेबायदि मोनदोंमोन जोङो ना। बेनिफ्राय cot a मोनदोंमोन जोङो 1/tan a एबा मा मोनदोंमोन जोङो cos a sin a जोङो बेबायदि मोनदोंमोन। आरो जों मोनबावदोंमोन जे मा sin a नि समान 1/cosec a, बेनिफ्राय मोनदोंमोन cos a नि समान 1/sec a। दाना जों मा खालामनांगौ जोङो साइनखौ जोङो cot a नि महराव लांनांगौ। जे जोङो बबे मोनसेखौ जोङो बबे थाबिथाखौ बाहायोब्ला जोङो बेयावहाय sin a खौ एबा बबे सोमोन्दोखौ बाहायब्ला जोङो sin a खौ cot a आवहाय गोरलैयैनो लांनो हागोन बेखौहाय नायदो। जोंनिया साइनखौहाय जोङो नाय बे मोनसे सोमोन्दो गोनां साइन गोनां बेना साइन गोनां बे मोनसे दङ। बेनिफ्राय जोंनियाव दङ जे बेवहायथ' cosबो दङ ना। एसे गोरा दा मोनसेल' थानायखौ नाय बेवहायना नायदो नैयावहाय दङ जोंनाहाय cosec। दाना जोङो नायदो बेवहाय cosec आरो sin बिसोर मोननैयावहाय बबे मोनसेयावहाय जोंनिया cot दङ ना। जोंना बबे मोनसेयाव जोङो cotखौहाय जोङो गोरलैयै लांनो हागोन जोङोहाय। होमबा जोङो नैबेयावहाय जोङो नैबे बेखौहाय बाहायखांनायनि उनावहाय नैबेखौ बाहायोब्ला मा मोनगोन जोङोहाय cot a खौ जों cot a नि महराव जोङो लांनो हागोन जोङो। होमब्ला जोङो बेवहाय sin a जे जोङो sin a खौ जोङो मा लिरनो हायो नै जोंना sin a मा दङ 1/cosec a। होमबा मा जागोन 1/cosec a। दानिया cosec a मा दङ cosec a नै cos स्क्वायर a दङ ना सरि cosec स्क्वायर a। जे होमबा जों मा खालामनो हायो बेवहाय मा जागोन बे जोंनिया होमबा नै बेवहाय दङ ना cot स्क्वायर a प्लास 1 बेखौनो जों मा लिरनो हायो समानसिननि आगदानिखौ ना ओरै आगसि फारसेखै जोङो बिसोर मोननाया समानखा नालाय ना। मा लिरनो हागोन जोङो cosec स्क्वायर a लिरनो हागोन जोङो ना। होमबा जों फारनैथिंबो बर्ग रोदा खालामोब्लाथाय ना मा जागोन बेयावहाय स्क्वायर रुटजों दानजाबा बिनिया मा थागोन cosec a थागोन। ओमफ्राय आगदाथिं मा जागोन बियो आन्डार रुट cot स्क्वायर a प्लास 1 जागोन बेयो ना। होमबा जोंनिया नैबे cosec a नि समान मा मोनखो जोङो cot स्क्वायर a प्लास 1 माया मा जागोन 1/√over cot स्क्वायर a प्लास 1। होमबा जोंना बेवहाय मा जाबाय बेवहाय ना सरि एसे भिडिअआवहाय एसे ना प्रब्लेम जादों। बेवहाय जों मा खालामबाय sin a खौ जोङो मायाव लांबाय cot a नि महराव लांबाय जोंना cotआव लांनांगौ नालाय नै जोङो cotआव लांबाय जोंनिया। जों मा बानायदों नैबे सोमोन्दोखौ बाहायनानै माबे थाबिथाखौ बाहायदों जोङो थाबिथा 3 खौ बाहायदों जों बेवहाय ना। दाना जोंहा दङ sec a खौ जोङो लांनांगौ जोङो sec a। दाना नायदो जोङो sec a खौहाय ना माबोरैहाय जोङो लांनो हायो। जे जोङो बेवहाय जोङो माखौ बाहायनो हायो जोङो थाबिथा 2 खौ बाहायनो हायो। माने जोंहाहाय tan a दं बेवहाय ना tan a माने 1/cot a ना। 10 जोंहाय जोंना
सोमोन्दोआ क'डआव लांनो हागोन जों माने बेवहाय थोंजोङै सेकनिफ्राय जोंना क'डआवहाय लांनाय बेबायदि गैया ओंखायनो जों मा खालामनांगोन जोङो 10आव लांग्रोनांगोन जोंना बेखौहाय जाहाथे गोरलै जायो 10आव लांग्रोनानै बिनिफ्राय जोङो ओमफ्राय 10निफ्राय जोङो क'डआव लांनो हागोन होमबा सेक एनि समाव मा जागोन जोंहा ओरैजाय जों फारनैथिंबो जोङो रुट होयोब्ला ना फारनैथिंबो जों बेवहाय रुट होयोब्ला मा जागोन बिनिया स्कुवेरजों रुटजों दानजागोन ना मा थागोन बिनिया सेक ए थागोन होमबा सेक एनि समान जोंना नै सेक ए ना सेक एनि समान मा जागोन होमबा 1 प्लास अंडार रुट 1 प्लास 10 स्कुवेर ए जागोन बेना मा जागोन बेवहाय अंडार रुट 1 प्लास 10 स्कुवेर ए जागोन माने नैबेयावहाय ना जे जोंना दंमोन सेक स्कुवेर ए समान 1 प्लास 10 स्कुवेर ए दंमोन बियो ना 10 स्कुवेर ए दंमोन अब्ला जोङो मा जायो स्कुवेरा से जोङो ओरैनो मा बुङो स्कुवेरखौ जोङो बिथिंहाय रुट अभार जाहैयो होनना मिथियो जोङो ना अंडार रुट जाहैयो होननानै होमबा 1 प्लास 10 स्कुवेर ए जाबाय बेबायदि ना होमबा जोङो बेवहाय सेक ए नि समान जोङो बेखौहाय फज'बाय ना 1 अंडार रुट 1 प्लास 10 स्कुवेर ए दाना 10 माने मा जायो जोंनाहाय 1 प्लास 10 मा दंमोन जोंना 1 प्लास कट ए जोंना 1 प्लास कट ए दङ होमबा जों बेवहाय सरि 1 अपॉन कट ए बेना मा जागोन 1 अपॉन कट ए दाना स्कुवेर दं नालाय जों बेवहाय ब्रेकेट स्कुवेर होनो हायो ओमफ्राय ब्रेकेट स्कुवेर बा 1 खौ स्कुवेर खालामो 1 ना आरो कटखौ स्कुवेर खालामो बियो कट स्कुवेर जागोन बेना बेवहाय जोङो स्कुवेर खानो हायो जोङो बेवहाय कट स्कुवेर जाबाय बेना दाना जों बेवहाय दुसा लायोबा ना मा जागोन नैबेयाव गाहायना कट स्कुवेर ए मा जागोन दाना गोजौआव कट स्कुवेर ए जों 1 सानजागोन जोंना होमबा कट स्कुवेर ए प्लास 1 होमबा जोंना सेक ए खौ जोङो कटनि महराव जोङो लांबाय जोङो ना जेनियावहाय जोङो बेखौहाय जोङो बानायबावनो हायो जोङो जे मोननैखौबो जोङो आलादा आलादायैहाय रुटखौ फज'योब्ला ना गोजौनिखौबो गाहायनिखौबो होयोब्ला मा जागोन गाहायनियाहाय स्कुवेरजों रुटजों दानजागोन माने गाहायावहाय कट स्कुवेर ए जागौमोन नालाय ना होमबा स्कुवेरजों रुटजों दानजागौमोन बेयो ना केन्सेल जागौमोन होमबा मा जागोन बेवहाय कट ए थागोन बेयो ना स्कुवेरजों रुटजों दानोब्ला कट ए थागोन होमबा बे जाहैबाय सेक ए खौहाय जोङो कट ए आवहाय लांबाय जोङो ना दाना नेक्स्ट जोंना दङ मा दङहाय 10 ए खौ जोङो कटआव लांनांगौ बे 10 ए खौ कटआव लांनोबा जोंना नै 10 जे मोनखादों जोङो बेवहाय कट ए इज इक्वल टु 1 अपॉन 10 ए माने 10 ए इज इक्वल टु माने 10 ए मा जायो 10 ए नि समाव मा जायो 1 अपॉन कट ए होमबा जों डाइरेक्टहाय थोंजोङै बेखौ फज'बानो मा जाबाय जोंना कटनि महराव लांनाय ना होमबा 1 अपॉन कट ए बे जाबाय जोंना ना दानिया बे जाबाय थाबिथाखौ बाहायनानै जोङो बेखौहाय बेबायदि लांबाय जोङो ना दानिया जोङो मा खालामनो हायो जों बेवहाय मा खालामनो हायो खनाथि आखान्थिथामखौ जोङो बाहायनानै ना खनाथि आखान्थिखौ बाहायनानै जों बेखौहाय लांनो हाबावगोन जों फार्स्टआव जोंना माखौ लांनांगौ जोंनाहाय साइन ए खौ लांनांगौ जोंना साइन बिनिफ्राय जों लांनांगौ सेक ए बिनिफ्राय जों लांनांगौ 10 ए खौ मानि महराव लांनांगौ जोङो कट ए नि महराव लांनांगौ जोङो ना होमबा जे मायाव लांनांगौ जों बेखौहाय लाग्रोदो जोङो ना बेवहाय मा जागोन जोंनाहाय सावगारिखौ आखिना लागोन जों आखान्थिथामखौ ना आखान्थिथाम खनाथि आखान्थिथाम आखिना लादो बेनिफ्राय बेवहाय जे जोंना मा खना होनाय दङ ए खना होनाय दंना बेखायनो नैखौहाय ए खनाखौ जाहाथे गोरलै जायो नोंसोरो बेखौहाय ए खना होनानै लादो हासेयावहाय बेनिफ्राय बे बि बेखौहाय जोङो सि होना लाबाय जोङो ना बेनिफ्राय दाना जोङो बेयावहाय जेखौ होदों बेखौ लादो जोङो कट ए खौ जोङो लाग्रोदो दाना कट ए नि फर्मुलाया जोंना मा मोनलायो जे 3 खनासो रुजुथायनिया जों बेखौहाय गोसोआव लानांगौमोन ना गोरलैयै मा दंमोन जोंनिया 4i बेखौ 4i हागोन हाथारगोन बेखौ जोंना नैबे मा जायोमोन साइन जायो नैबेयो कस जायो बेनिफ्राय नैबेयो टेन जायो कसेक सेक कट होमबा कटआ मा बि अपॉन फि मा जागोन कटआहाय बि अपॉन फि बि माने बेसआ जोंना जाय खनाखौ लादों बे खनाजों नांजाबनानै थानाय आखान्थिया मा जायो हासा जायोमोन जोंना ना होमबा हासाया मा जागोन ए बि बा बेयो ए बि हासाया ए बि दाना थोंगोरा नैबे खनानि उल्था आखान्थिया बबे बि सि आहाय ना होमबा बि सि बेनिफ्राय मा खालामनो हायो जों बेवहाय कट ए समान समान मा जाबाय ए बि अपॉन बि सि दाना बेयाव गाहायाव मा दं होनना मिथियो जोङो 1 दं होनना मिथियो जोङो ना 1 थायो होमबा बेवहाय मा जागोन जे जों सिगाङावबो बेबायदिबो ना बेवहाय दङ सिगाङावबो जों लाखादोंमोन जों ना सिगाङावबो मोनखांखाबाय ए बिया मा जागोन होनबा कट ए बिया कट ए बि सिया
1 दाना जोङो बेवहाय मोननै आखान्थिया होखानाय थाबायना मोननै आखान्थिखौ जों मोनबाय दाना मोनसे आखान्थिखौ जोङो दिहुननांगौ जेब्लाबो जोंना बेबायदि खनासे आखान्थि नामा जुदि मोननै आखान्थिखौ जों मोनोब्ला मोनसे आखान्थिखौ दिहुननो थाखाय जों मा खालामो पाइथागरासनि थारबुंथिखौ बाहायो जोङो ना होमबा जों बेवहाय पाइथागरासनि थारबुंथिखौ बाहायोबा मोनगोन जों बेवहाय लाव आखान्थिनि बर्गनि समान मा जायो मोननै आखान्थिनि बर्गनि दाजाब गासै जायो जोंनिया ना होमबा लाव आखान्थिखौ जोङो दिहुननांगौ AC खौ जोङो स्कुवेरखौ दिहुनना AC खौ ना होमबा मा जागोन आन्डार रुट जाहैगोन बेयो ना होमबा AB आ मा दं जोंनाहाय कट A खौ जों स्कुवेर खालामबा कट A स्कुवेर जागोन 1 खौ स्कुवेर खालामबा 1 आनो जागोन बेना दाना जों मा खालामनांगौ जोङो साइन A खौ जोङो लांनांसिगोन जोङो ना साइन A खौ मायाव लांगोन जोङो कट A नि महराव लांगोन जों ना होमबा दाना साइन A दाना नैबे खिनिखौ मा मोनबाय जोङो AC खौ जों गाव लिरना लाखादो AC खौ जों मोनबाय दाना नै कटनि महराव मोनजोबबाय जोङो ना कटनि महराव मोनखाजोबबाय स्कुवेर A प्लास 1 दानिया जों बेवहाय मा खालामदो जोङो साइन A जोंना मा जायोमोन नैबे ना पारपेन्डिकुलार बाय हाइपटेनियास होमबा पारपेन्डिकुलारा जोंनिया बबेबा थोंगोराहाय BC आहाय बिनिफ्राय लाव आखान्थिया AC होमबा AC होमब्ला मा जागोन बेवहाय आन्डार रुट BC आहाय BC आ 1 जोंना ना BC आ 1 बिनिफ्राय AC आसो मा जागोन आन्डार रुट कट स्कुवेर A प्लास 1 जे सिगांनि जोंना सेम नोंना नायदो जोंना ना बेवहाय मा मोनदोंमोन 1 अपॉन आन्डार रुट कट स्कुवेर A प्लास 1 थिग बेबायदिनो बेवहायबो जों बेखौ मोनबाय जोंना 1 अपॉन रुट बाय आन्डार रुट कट स्कुवेर A प्लास 1 मोनबाय जोंना दाना नेक्स्ट माखौ लांनांगोन जोङो नेक्स्टआवहाय जोङो सेक A खौ लांनांगौ ना सेकआ मा जायोमोन नैबे सेक जोंनिया ना सेकआ नैबे कसेक सेकआ मा हाइपटेनियास बाय बेस होमबा हाइपटेनियास बाय बेस हाइपटेनियासआ बबे डाइरेक्ट लिरखादों ना हाइपटेनियासआ AC बेसआ जाहैबाय जोंनियाहाय AB आहाय हासेया ना होमबा AC आ जोंहा दङ आन्डार रुट कट स्कुवेर A प्लास 1 बेनिफ्राय AB आ दङ जोंनियाहाय कट A होमबा जोंना गोरोबना गोरोबाखै जोंनियाहाय ना गोरोबबाय नै गोजौआवहाय कट स्कुवेर A प्लास 1 रुट माने आन्डार रुट कट स्कुवेर A प्लास 1 गाहायाव जोंनियाबो नै आन्डार रुट कट स्कुवेर A प्लास 1 गाहायाव कट A बेवहायबो कट A मोनबाय जोंना दाना नेक्स्ट जों माखौ लांदों जोङो 10A खौ जोङो लांगोन जोङो ना 10A खौ जों लांगोन 10A निया जाहैबाय पारपेन्डिकुलार बाय बेस पारपेन्डिकुलारा जोंहा थोंगोरा BC बेसआ जाहैबाय AC होमबा मा जागोन AB आ ना होमबा 1 अपॉन मा जागोन जोंनाहाय कट A बेयाव दङ जोंनिया मा दङ जोंनिया बेवहाय BC आहाय 1 बेनिफ्राय AB आहाय कट A ना 2 नाम्बार सोंनायाव दङ खना A नि गुबुन गासैबो 3 खनासोआरि रुजुथायफोरखौ सेक A नि महराव फोरमाय जों बेवहाय मा खालामनांगौ जोङो खना A नि ना बे खना A नि गुबुन गासैबो 3 खनासोआरि रुजुथायफोरखौ जों मा खालामनांगौ जोङो सेक A नि महराव फोरमायनांगौ जों सिगांनि भिडिअआवहाय मा खालामदोंमोन जोङो साइन सेक टेन बिसोरखौ जोङो कट A नि महराव फोरमायदोंमोन दानिया जों बेवहाय 3 खनासुफोर होनदों ना गासैबो 3 खनासुफोर जों गासै 3 खनासुआरि रुजुथायखौ जोङो मोनबेसे मोन्दोंमोन मोनद'बा जोंहा बेवहाय बिनि मोनसेनि महराव लानांगौ जोंना होमबा मोनबेसेखौ लानांगोन जों मोनबाखौ माखौ लानांगोन जों साइन कस टेन कसेक बेनिफ्राय जोंहा दङ कट ना बेफोरखौ जोङो लांनो नांगोन जों बेवहाय माखासे आइडेन्टिटि जोङो थाबिथा जोङो सिगांनि भिडिअआवहाय जोङो मोनखांखाबाय जोङो ना थेवब्लाबो आं बेवहाय लिरना लाबावनोसै साइडआवहाय बेबायदि लिरनानै लाबाय आङो जाहाथे नोंसोरहाय बुजिनो मोनो नोंसोरनो मोजाङै बुजिनो होनो हायो बेनि थाखाय साखाथियाव बेखौ लिरनानै लाबाय जों बेवहाय सिगाङावनो जोङो साइन A खौ जोङो जे A खना होनोब्ला बे A जानांगोन जोंना बे खनाया A जानांगोन बेना बेवहाय जुदि B होननाय होनबा बेखौ B लानांगौमोन बा थिटा होननाय होनबा बेखौ थिटा लानांगौमोन जोङो होमब्ला जों बेवहाय साइन A खौ जोङो सेकआव लांनांगौ दाना साइन गोनांखौ नाय जोङो मोनसे साइन गोनाङा नैबे दङ होमबा बेवहाय जों डाइरेक्ट सेक मा होनो सेकनि महराव लांनो हाया जोंना होमबा साइनजों बेवहाय साइन गोनांजों मा दंखायो कस दाना जोंथ' साइनखौ थोंजोङै जोंनिया कसाव लांनाय सेकआव लांनाय गैया जोंना ना साइनखौहाय जोङो सेकआव लांनाय गैया होमबा नायदो बेवहाय साइनजों माने सेकनि सोमोन्दो गैया दाना बेजों साइनजों थाफानो दाना कसखौ नायदो जोङो कसजों जोंना सेकआ सोमोन्दो दंना गैया नै दङ बेयो होमबा जोङो बेनि उनावहाय जोङो बेखौहाय जोङो बेवहाय लांनांगोन जे जोङो फार्स्ट साइनजों सोमोन्दो थानायखौ जों बानायग्रोनांगोन जोङो होनबाना होमबा मा मोनगोन जों बेवहाय जे नैखौहाय थाबिथा 1 खौ बाहायोब्ला आंनियाव बेखौ बानायना खोन्थानोसै साइन स्कुवेर A प्लास बेवहाय दं जोंनाहाय
cos स्क्वायर a प्लस जेबो नङा sin स्क्वायर को माने बिसोर मोननै दाजाबगासेया एखे खा नालाय ना जे जेब्लाबो जोंना मोननै अनजिमानि दाजाबगासेया एखे जायो जे उल्टा फाल्टा खालामब्लाबो बेवहाय जायगाखौ सोलाय सोल' खालामबाबो होमबा sin स्क्वायर a समान 1 जुदि बेवहाय मा जागोन बेखौहाय जोङो sin स्क्वायर a खौ लाखियोबा जों sin खौ लांगोन नालाय ना sin स्क्वायर a खौ लाखियोब्ला जोंना मा जागोन 1 माइनास cos स्क्वायर a जागोन बेना 1 माइनास cos स्क्वायर a जागोन अब्ला बेवहाय मा जागोन स्क्वायरआ आगदाथिं मा जागोन a समान अंडर रूट मा जागोन बियो 1 माइनास cos स्क्वायर a जागोन बेना होमबा जोङो sin a खौहाय जोङो थोंजोङै लिरनो हायो sin a समान अंडर रूट 1 माइनास cos स्क्वायर a दाना जोङो cos आ मा जायो जोंनाहाय cos को जों दाना मा लाङो 1 माइनास cos मा सोमोन्दो जोंनाहाय जे बेखौनो जोङो sec समान समान 1 upon cos a माने जे बेखौनो जों मा लिरनो हायो cos a समान समान 1 upon sec a जायो बियो ना बेवहाय बिसोर मोननैजों सानजाबगासिनो नालाय बियो ना होमबा सानजाबब्ला बेजों सानजाबखागोन बियो ना बेनिफ्राय बियो सानजाबगासेया एखे जायोना बियोहाय बेयाव फैनो हागोन बेयाव थांनो हागोन बियो ना सानजाबगासेया जोंनिया जायगाया सोलायनो हायो जोंनियाहाय होमबा दानिया जे बेवहाय मा दङ 1 upon मा जागोन जोंनाहाय जे cos a मा जायो 1 upon sec a होमबा 1 upon sec a दाना स्क्वायर दं नालाय अंडर रूट स्क्वायर माबा अंडर रूट उनाव बेवहाय ब्रेकेट स्क्वायर होबाय जोंना होमबा दाना मा जागोन बेवहाय जोङो जुदि बेवहाय मा जागोन बियो जोङो स्क्वायर बानायोब्ला ना ब्रेकेटखौ बोख्लायोबा मा जागोन 1 माइनास 1 को स्क्वायर खालामबा 1 जागोन बेना sec को स्क्वायर खालामबा sec स्क्वायर a दानिया बेवहाय बिदाब मोननै दंसै जोंना ना होमबा मा खालामनो हागोन जों बेवहाय दुसासा लानो हासिगोन जों बेवहाय sec स्क्वायर a जाबाय बेना होमबा sec स्क्वायर a जों 1 सानजोबबा sec स्क्वायर a माइनास 1 होमबा जोङो sin a खौ जोङो सेकनि महराव लांबाय जों बेवहाय बेलेग थाम खनासो रुजुथाय गैला बेवहाय ना खालि बेवहाय सेकल' दंसै दानिया जोङो मा खालामबावनो हाबाय नैबे गाहायनिखौ ना मा जागोन गोजौनि खालामोब्ला sec स्क्वायर a माइनास 1 बेनिफ्राय गाहायनिया मा जागोन स्क्वायर रुटजों दानजागोन ना सिगांनि भिडिअआवबो जों मोनखांखाबाय मा जागोन sec a दानिया जोङो माखौ लांनो हायो cos खौ लांनो हायो जोङो cos a खौ लांगोन जोंना cos a खौ लांब्ला मा जागोन जोंनिया दंखायो cos a जों जोंना secनि सोमोन्दोआ 1 upon sec a होमबा जों बेवहाय जोंहा सोमोन्दोआ दंखायो ना बेखायनो जों जेबो बानायनांला थोंजोङै बेखौनो फज'बानो जाबाय होमबा 1 upon sec a बे जाखाबाय बेना cos a खौ जोङो sec महराव लांनाया बे जाबाय दाना नेक्स्ट माखौ लांगोन जोङो tan a खौ लांगोन जोङो ना जे जोङो tan a खौ लाङोब्ला जों मा खालामनो हायो जोङो tan a खौ जोङो लांनोब्लाथाय sin खौ जोङो cos जों रानबाबो जोङो लांनो हायो जे जों मा मोनो tan a नि समान मा मोनो sin a upon cos a जे जों जेरैबो लांनो हायो जोङो बेखौहाय जोङो जे सोमोन्दोफोरखौ जोङो गोसोआव लानो हायोब्ला ना जोङो जायखिजाया जोङो बाहायनानै जोङो लांनो हायो होमब्ला जों बेखौहाय जोङो मा खालामनांगोन जोङो sin a निखौ जोङो cos a निजों राननो नांगोन जोङो ना आरो नङाबा जोंनिया सोमोन्दोआ नैबे मोनसेबो दंखायो जे tan जोंनो जोंनिया secनि सोमोन्दोआ दंखायो बेवहाय ना होमबा मा जागोन बियो जे जोङो 10 खौ ओरै लाखिब्ला प्लास 1 आहाय मा जागोन आगदाथिं जे माइनास 1 जागोन दानिया स्क्वायरआ ओरैजाय मा जागोन अंडर रूट जागोन बेना होमबा 10 समान समान मा जागोन sec स्क्वायर a माइनास 1 जागोन बेना अंडर रूट sec स्क्वायर a माइनास होमबा जोंना बेखौ secनि महराव लांनाय जाबाय बेना होमबा जोङो 10 a खौ मा लिरनो हाखायो जों थोंजोङै अंडर रूट sec स्क्वायर a माइनास 1 माखौ बाहायनानै जोङो नैबे थाबिथा नैखौ बाहायनानै ना बेयाव 1 दंमोन बेयावहाय प्लास जे बेखैजाय नैबे गैयामोन बेना नैबेसोर गैयामोन होमबा जों माखौ बाहायदों जोङो थाबिथा नैखौ बेयावहाय बाहायनानै जोङो लांनो हाबाय दानिया मा फैगोन जोंनियाहाय cosec a दाना जोङो cosec a खौ मायाव लांगोन जोङो cosec a खौहाय जोङो sec a आव लांनांगौ जोङो ना cosec a खौ जों दानिया sec a आवहाय लांगोन जोङो दाना जों मा मिथियो जे sin cosec जों जोंहा मा दङ सोमोन्दोआहाय साइनआ दं बेना होमबा जोङो cosec खौ मा खालामनो हायो cosec is equal to 1 upon sin a लिरनो हायो जोङो sin नि मानखौ मोनखांखाबाय ना होमबा जोङो sin नि मानखौ मोनखांखाबाय नालाय बेबायदि बानायबाय जोङो ना होमबा जोङो sin नि मानखौहाय जोङो बेयावहाय फज'दो होमबा मा जागोन 1 अंडर रूट sec स्क्वायर a माइनास 1 upon sec a दानिया बेयावहाय राननाय सिन दं बेना होमबा बेखौ जों सानजाबसिन खालामसै 1 into राननाय सिनखौ जोङो सानजाबसिन खालामबा गाहायनिया मा जायो रानजाग्राया मा जागोन रानजाग्रा बिनिफ्राय रानजाग्राया मा जागोन रानग्रा जासिगोन बियो ना
होमबा sec square a minus 1 होमबा 1 जों बेखौ सानजाबोब्लाथ' sec a खौ सानजाबोबा sec a आनो ना गाहायनिया under root sec square a minus 1 दाना नेक्स्ट जोङो माखौ लांबावनांगौ जों दानिया मोनबेसे लांखो जोङो मोनसे मोननै मोनथाम मोनब्रै लांबाय दाना मा दंबायो जोंनियाहाय कड दंबायो जोंना दंबायो दानिया कड ए दाना जोङो कड ए खौ मायाव लांगोन जोङो sec a नि महराव लांगोन जोङो ना दाना जोंना कडआ माजों सोमोन्दो दंमोन कड समान समान मा जायोमोन जोंनाहाय 1/10 a लानो हायो जोंना 1/10 a बो लानो हायो नङाबा cos जायो sin a बो जायो होमबा बेवहाय कडआ जोंना 1/10 a जोङो 10 a नि मानखौ मोनखांखाबाय 10 a नि माना मा दङ 10 a नि जायगायावहाय 10 a नि मानखौ फज'दो जोङो ना होमबा 10 a निखौ जों मोनदोंमोन under root sec square a minus 1 थाम नम्बराव दङ मान दिहुन माने जों बेफोरनि मान दिहुननांगौसो सिगाङावबो जोङो मान दिहुनखांबाय जोङो ना एक्सारसाइज 8.2 8.3 फ्राव जों दिहुनखांबाय थिग बेबायदिनो जोङो बेयावबो थाम नाम्बारावबो जोङो मान दिहुनगोन जोङो सिगांनायाव जोंनिया एक्सारसाइज 8.3 आवहाय जोंनिया मा दंमोन बेवहाय स्क्वायर गैयामोन ना एक्सारसाइज 8.3 आव जोंना स्क्वायर गैयामोन दायो बेवहाय स्क्वायर दङ बेवहाय जोंना दङ sin square 63 डिग्री प्लस sin square 27 डिग्री अपॉन cos square 17 डिग्री प्लस cos square 73 डिग्री जोङो बिनि मान दिहुननांगौ जोङो जों सिगाङावनो मा मोनखादोंमोन जोङो जोंना जाफुं खनानि जोङो सोमोन्दै जोङो सिगाङाव जों सावरायबोखांबाय जे जाफुं खनाया माब्ला जोंना जाफुं खना जायोना जेब्लानाखि मोननै खनाफोरनि दाजाबगासैया 90 डिग्री जायो अब्ला बेफोर खनाखौ जोङो जाफुं खना होननानै बुङोमोन जोङो ना बेवहाय जोंनिया ना नायदो जोङो 63 प्लस 27 बेसेबां मोनो जोङो 90 मोनो जोंना बेखौ प्लास खालामबा 90 मोनो जों अब्ला बिसोर मोननाया जोंना जाफुं खनाफोर बिसोरना बेनिफ्राय 17 प्लस 73 डिग्री बेसेबां मोनगोन जोङो 90 मोनगोन जोङो 90 होमबा नैबिसोर मोननैया बिसोर जरा खनाया जोंना जाफुं खना आरो नैबिसोर जरा खनाया जाफुं खना होमबा जोङो मोननैनि गेजेराव जोङो मा खालामनांगौमोन मोनसेखौ जोङो सोलायनो नांगौमोन जोङो सिगाङावहाय जेरैहाय जोङो स्क्वायर गैयैखौ बानायदोंमोन बेवहायबो जोङो बेबायदिनो खालामगोन स्क्वायर दङ स्क्वायरखौल' हो जेबो नङा बेनिफ्राय मा जागोन बियो जे जोङो 63 खौ सोलायबा जोङो ना 63 खौ सोलायबा मा जागोन जोंनाहाय 90 डिग्री मा जागोन बेवहाय 90 डिग्री माइनास 90 डिग्री माइनास मा जागोन बेवहाय जोङो 67 खौ सोलायगोन नालाय ना अब्ला जोङो मा जागोन जे बेजों मा दङ 67 जों मा प्लास खालामनानै जोङो 90 मोनदोंमोन 27 ना 63 जों 27 मोनो जोङो बेयावहाय 27 डिग्री बेनिफ्राय प्लास जे जोङो बेवहाय 63 खौ सोलायखांबाय जोङो ना होमबा जोङो 27 खौ जोङो सोलायनो नांला दाना बेयावबो जोङो 17 खौ सोलायबा मा जागोन cos स्क्वायर मा जागोन 90 डिग्री माइनास मा जागोन जे जोङो 17 खौ लाखियोब्ला जोंनिया जों 17 खौ सोलायगोन नालाय ना 17 खौ लाखियोब्ला नैबे प्लासआ जोंना मा जायोमोनलायो ओरैजाय माइनास 73 जागोन बेना अब्ला 17 खौ सोलायबा जोंना मा जागोन 73 डिग्री प्लास दाना जोङो 17 खौ सोलायबाय नालाय जोङो 73 खौ जोङो सोलायनो नांला जोङो ना होमबा 73 डिग्री दाना जों मा मोनदोंमोन जोंनियाहाय sin 90 डिग्री माइनास ए मा जायोमोन जोंनाहाय cos ए जायो जोंनिया ना sin 90 डिग्री माइनास जायो बेवहाय sin 90 डिग्री माइनास ए मा जायो जोंनियाहाय cos ए बेनिफ्राय cos 90 डिग्री माइनास ए मा जायो जोंनियाहाय sin ए जायो जोंनिया ना होमबा sin मा जागोन cos जागोन बेना होमबा sinआ जोंना cos जागोन ना स्क्वायर दं नालाय स्क्वायरखौल' होदो एआ जोंनिया नैबे 27 जागोन बेयाव ना cos ए नालाय नै ए होमबा बियो ए मानि खनासा खना बियो ना ए प्लास मा जागोन sin स्क्वायर सरि ए मानि बियो 27 जोंना खनासा खना बियो ना 27 ओरैबो 27 डिग्री बेनिफ्राय cosआ मा जायो जोंनियाहाय sin स्क्वायर नालाय स्क्वायर ना बेयावहाय ए खनासा खनाया जोंना 73 डिग्री ना प्लास cos स्क्वायर 73 डिग्री दानिया नैबेबो sin बियो जाबाय cos स्क्वायर 27 डिग्री प्लस sin स्क्वायर 27 डिग्री बेबो 27 बेबो 27 ना मोननैबो खनानि जखाया जोंना बियो समान बियो खनायाहाय जे जों मा मोनदोंमोन आइडेन्टिटी थाबिथा 1 आव मा मोनदोंमोन cos स्क्वायर a प्लस sin स्क्वायर a नि समान मा मोनदोंमोन जोङो 1 मोनदोंमोन जोंना
माने बेवहाय ए आहाय जोंना मा ए बिसोरना ए खनायाहाय एखे बेवहाय खना सा खना होनबा बेवहाय 27 बिसोर मोननैया एखे होनबा cos स्क्वायर ए प्लस sin स्क्वायर ए बिसोर मोननैनि दाजाब गासैया मा जायो 1 होनबा बिसोर मोननैनि दाजाब गासैया मा जागोन जोंनियाहाय 1 आरो यावबो लाय sin स्क्वायर 73 डिग्री प्लस cos स्क्वायर 73 डिग्री माने cos बेवहाय sin स्क्वायर आरो cos स्क्वायर ना sin स्क्वायर ए cos स्क्वायर ए बिसोर मोननैनि दाजाब गासैया मा जायो एखे माने बेखौनो जों बेवहाय लाबोनो हायो जोङो एखे जायो बियो जेबो नङा उल्टा फाल्टाबाबो जोंना दाजाब गासैया मा जाखायो 1 जाखागोन बेना बिसोर मोननैनि दाजाब गासैया एखे जागोन जे एग्जांपल हमना लाबाय 2 + 3 मा मोनो जोङो 5 मोनो आरो बे 3 खौ याव लाबोब्लाबो आरो 2 खौ जोङो बेयाव लाङोब्लाबो मा मोनगोन जोङो 5 आनो मोनगोन जोंना बेखायनो मा जागोन जे बिसोर मोननैनि दाजाब गासैया मा जागोन जोंनिया 1 जागोन होमबा जोंनिया बिनि माना बेसे जागोन 1 जागोन बिना बिनि माना 1 दाना जोङो बेखौबो जोङो सोलायनांगौ जोङो ना बेवहाय लिरथ'ना लानोसै आं खनसे रमान 2 निखौहाय जोंना रमान 2 आवहाय बेबायदि दङ ना रमान 2 आवहाय 25 आरो 65 दङ बा 25 + 65 बेसे मोनो जोङो 90 मोनगोन जोंना ना अब्ला जोङो जायखिजाया मोनसेखौ जोङो सोलायनांगोन ना मोननैखौबो जों सोलायनाङा 25 खौ सोलायबा जों 25 खौल' सोलायनांगोन आरो 65 खौ सोलायबा 65 खौल' जोंना सोलायनांगोन जोङो ना होमबा जोङो 25 खौ सोलायबा मा जागोन 90 डिग्री बेखिजाय मा जागोन प्लासआहाय माइनास जागोन बेना होमबा जोंना बेवहाय मा जागोन जोङो sin 25 खौ सोलायबा मा जागोन बेयो sin 90 डिग्री माइनास मा जागोन बेयो 25 नि जायगायावहाय बे जागोन जोंना ना 65 डिग्री प्लस और इनटू दङ ना होमबा जोङो 25 खौ सोलायबाय cos 65 खौ जों सोलायनांला बायावहाय cos 65 थासिगोन जोंना ना 65 खौ सोलायनांलाय प्लस दानिया जोङो 25 खौ सोलायदों नालाय बेखौबो 25 खौ जोङो सोलायनांगोन होमबा cos मा जागोन बियो 90 डिग्री नैबे जासिगोन ना 90 डिग्री माइनास 65 डिग्री बेनिफ्राय sin 65 डिग्री जे जोङो 25 खौ सोलायबाय नालाय 65 खौ जोङो सोलायनांला जोंना होमबा साइना मा जायोमोन जोंनियाहाय जे सिगाङाव ओंखारदों जोंना साइना मा जायो साइनाहाय cos cosआहाय sin जायो बेना बेवहाय साइना मा जागोन जोंनाहाय cos 65 डिग्री cos 65 डिग्री प्लस sin cosआ मा जायो जोंनाहाय sin 65 डिग्री sin 65 डिग्री दाना बेबो cos 65 बेबो cos 65 बिसोर मोननैनि सानजाबा मा जायो जोंनाहाय cos स्क्वायर 65 डिग्री जागोन बेना प्लस नैबे मा जागोन sin एखेजों एखे स्क्वायर जागोन बेना सानजाबोब्लाथाय मोननै सानजाबोब्ला स्क्वायर जागोन माने डिग्री आखाय जोंना दाजाबो जोंना ना सानजाबोब्लाथाय होमबा दाना दहाय बायदि सेम जाबाय बियो cos स्क्वायर a प्लस sin स्क्वायर cos स्क्वायर a प्लस sin स्क्वायर a नि महराव थांबाय बियो जोंनिया अब्ला बिनि माना मा जासिगोन 1 जागोन बियोहाय ना ब्रै नाम्बार सोंनायनि सायाव सावरायगोन ब्रै नाम्बाराव दङ गेबें थांखिखौ सायख' नोंनि सायख'नायखौ थारजिर से बेवहाय जोङो गेबें फिननायखौ जोङो सायख'नांगौ बेनिफ्राय जोङो नायबिजिरनांगौ ना बबे जागोन जों बेवहाय नायबिजिरनानै जोङो लिरनांगौ जोङो रमान 1 दिनाहाय 9 sec स्क्वायर a माइनास 10 10 स्क्वायर a बेनि समान जोंना एन्सार होनाय दं बेवहाय 1980 ना जे बिसोरनि मोनब्रै फिननायनि गेजेराव बबे मोनसेया जोंना थार जागोन बेखौहाय जोङो नायबिजिरनांगौ जोङो ना जे बेवहाय जोंहाय रमान 1 आव बे दङ ना जे जोंना नैबे दानख' सिननि आगसिथिंबो आरो आगदाथिंबो मा दं जोंनाहाय 9 दंना बिसोरो ना होमबा जोंना बिसोर मोननैया एखे होमबा जों बिसोर मोननैखौ जोङो 9 कमन लाबोनो हायो जोंना बिसोर मोननैनिफ्राय अब्ला मा थागोन बेयावहाय sec स्क्वायर a 9 खौ लाबोबाना बेयावहाय मा जागोन 10 स्क्वायर a जागोन दानिया बेवहाय मा लिरनो हायो जोङो 9 इनटु बे sec स्क्वायर a माइनास 10 स्क्वायर a नि जायगायावहाय 1 लिरनो हायो जोङो मानो जे जों थाबिथा नैयाव मोनदोंमोन जों मा जे मोनदोंमोन 1 प्लस 10 स्क्वायर a नि समान मा जायो जोंनियाहाय sec स्क्वायर a जायो जोंना होमबा जों बेवहाय 1 खौ लाखिनानै जों जे बेयो sec स्क्वायर a माइनास 10 स्क्वायर a मोननांगौ जोंना होमबा sec स्क्वायर जों माइनास 10 स्क्वायर जानांगौ sec स्क्वायर a जों माइनास 10 स्क्वायर a जानांगौ होमबा जोङो 1 खौ लाखिब्ला जे जोङो sec स्क्वायरआथ' बेखौ दंखायोना प्लासआव दं दाना जोङो 10 स्क्वायरखौ जोङो बेखौ ओरैलांब्ला मा जागोन बे माइनास जाहैगोन जोंना ना मा जाहैगोन बियो 10 स्क्वायर a जाहैगोन बेना थांनानै आगदाथिं थांनानै 10 स्क्वायर a जाहैगोन होमब्ला sec स्क्वायर a माइनास 10 स्क्वायर a नैबेखिनिया नैबे ना होमबा बिनि माना मा 1 बेखायनो बिनि जायगायाव मा फज'बाय जोङो 1 फज'बाय होमबा 9 जों 1 जों सानजाबब्ला मा जाबाय 9 होमबा एन्सारा मा जागोन जोंनाहाय बियाहाय ना बियाहाय होमबा एन्सारा जोंनिया माया जागोन बि नाम्बाराहाय 9 जोंनिया ना दाना जोंना बेवहाय रमान 2 आव दङ 1 प्लस 10 थीटा प्लस sec थीटा इनटु 1 प्लस cot थीटा माइनास cosec थीटा बिनिनो ए नाम्बाराव दङ 0 बि नाम्बाराव 1 सि नाम्बाराव 2 डि नाम्बाराव -1 होनबा बिनियाबो बबे मोनसेया जागोन बेखौहाय जोङो बिजिरनांगौ ना नायबिजिरनानै जोङो लिरनांगौ जोङो
बा बिनि रमान 2 नियावहाय बियो दंना होमबा जों बेखौहाय जोङो बिनिजों बिनि सानजाबना लानोसै ना बिनिजों बिनि सानजाबनांगौ मा खालामनांगौ जोङो नैबेनि मोनसेखौ जोङो बिनि मोनथामजों जोङो सानजाबनांगौ बेखौ सानजाबखांनायनि उनावहाय सेजों बे मोनथामखौ सानजाबखांनायनि उनावहाय दाना नैबे मोनसेजों tan थीटाजों गासिखौबो सानजाबजोबो ना मोनफा मोनफा बिनि उनावहाय tan थीटाजों बेखौ सानजाबखांजोबोब्ला बेनिफ्राय नैबे मोनसेजों sec थीटाजोंहाय आरो मोनसे जोङो सानजाबबावदो जोङो ना होमबा बेवहाय मा मोनगोन जोङो 1 जों नैबे माखौ सानजाबोब्ला एखेयानो मोनखागोन ना 1 जों बेखौ सानजाबब्ला 1 जों 1 खौ सानजाबब्ला 1 दाना मोननैबो सिनाहाय प्लास ना प्लास 1 जों cot थीटा सानजाबबा cot थीटा दाना प्लास जों माइनास जों मा जागोन सिनाहाय माइनास ना 1 जों cosec थीटाजों cosec थीटा दानिया बेखौहाय जोङो सानजाबखांबाय जोंना 1 नि सानजाबखांबाय दाना 1 नि उनाव मा दङ tan थीटा tan आहाय प्लास बेनिफ्राय 1 आ प्लास ना होमबा प्लास जों प्लास प्लास tan थीटा जों 1 जों tan थीटा ना बेनिफ्राय दाना tan थीटाया प्लास cot थीटाया प्लास होमबा tan थीटा जों बे प्लास जों प्लास tan थीटा जों cot थीटा जों tan थीटा इनटु मा जागोन cot थीटा दानिया tan थीटाया प्लास cosec थीटाया माइनास होमबा प्लास जों माइनास जों माइनास मा जागोन बेयो tan थीटा जों cosec थीटा सानजाबगोन जोंना tan थीटा इनटु cosec थीटा दाना जोङो बेयावहाय मा खालामखांबाय जोङो tan थीटाजोंबो जोङो सानजाबखांजोबबाय जोंना दानिया जोङो sec थीटाजों जों सानजाबगोन sec थीटाजों सानजाबबा जों मोनगोन बेयावहाय sec थीटाजों 1 जों सानजाबबा sec थीटा बेनिफ्राय cot थीटाजों cot थीटा बिसोर मोननैबो प्लास ना होमबा प्लास जागोन होमबा मा जागोन बेयावहाय प्लास sec थीटाजों cot थीटा सानजाबबा sec थीटा cot थीटा दाना प्लास जों माइनास जों मा जागोन माइनास sec थीटा cosec थीटा दाना जोङो बेखौ मोनबाय जोंना होमबा दानिया जोङो गासिखौबो जोङो साइन आरो कसनि महराव लांदो जों गासिखौबो बेवहाय थानायखौ जे साइन आरो कसनि महराव जोङो सोलायदो जोङो ना होमबा जोङो 1 प्लास कटखौ जोङो साइन आरो कसनि महराव सोलायबा मा मोनगोन जों बेखौहाय साइन आरो कसनि महराव सोलायबा जों मोनगोन बेखौहाय cos थीटा अपॉन sin थीटा मोनगोन जों ना बेनिफ्राय कसेकखौ सोलायबा मोनगोन जोङो 1 माइनास sin थीटा tan थीटाखौ जों सोलायबा मोनो sin थीटा अपॉन cos थीटा दाना बेखौ जों सोलायगोन ना प्लास tan थीटाखौ सोलायबा मोनो जोङो sin थीटा बिसोर मोननैया 1 जागौमोन माने बेयावहाय बियो माने 1 जागोन माने जोङो बेवहाय ना माबोरै 1 जायो जे बियो 10 नि उल्था नालाय ना कडाहाय 10 नि उल्था नालाय होमबा 10 जों दाननो हागौमोन जों ना अब्लाबो जों बेखौहाय साइन नि महराव लांसै sin थीटा cos थीटा इनटु cos थीटा sin थीटा माइनास sin थीटा cos थीटा इनटु cosecआ मा जागोन जोंनाहाय 1 अपॉन sin थीटा प्लस secआ मा जायो जोंनाहाय 1 अपॉन cos थीटा जागोन बेना बेनिफ्राय secआ मा जायो 1 अपॉन cos थीटा कडआ मा जागोन जोंनाहाय cos थीटा इनटु sin थीटा माइनास secआ मा जागोन जोंना 1 अपॉन cos थीटा इनटु 1 अपॉन sin थीटा जागोन बेना जों बेवहाय जोङो बेबायदि बानायबाय जोङो ना दाना जोङो बेवहाय नाय जोंना बेयो मा sin जों sin आरो cos जों cos केन्सेल थांगोन बेना बेनिफ्राय बिनियाबो sin जों sin केन्सेल थांगोन बिनियाबो cos जों cos केन्सेल थांगोन जोंनिया ना होमबा जोङो केन्सेल थांनायखौ जों थानबाय ना होमबा 1 प्लास मा जागोन बेवहाय cos थीटा sin थीटा माइनास 1 अपॉन sin थीटा प्लस sin थीटा cos थीटा दाना बिसोर गासिबो केन्सेल जाजोबबाय ना मा थागोन होमबा 1 जागोन बेना माइनास बिनिया मा दङ cos होमबा 1 अपॉन cos थीटा प्लस 1 अपॉन cos थीटा बेनिफ्राय बेयाव मा थागोन प्लस 1 अपॉन sin थीटा माइनास 1 अपॉन cos थीटा sin थीटा दाना नै माइनास बेबो 1 अपॉन cos थीटा बेयो प्लस 1 अपॉन cos थीटा बिसोर मोननैया एखे ना होमबा बेयो माइनास बेयो प्लस होमबा बिसोर मोननैजों केन्सेल थांगोन बेना थिग बेबायदिनो 1 बाय साइनाबो बेयो 1 बाय साइनाबो बेयो माइनास बेयो प्लास होमबा बिसोर मोननैजों मा थांगोन केन्सेल थांगोन जोंनिया ना दानिया 1 जों 1 दाजाबा मा मोनो जोङो 2 मोनो जोङो 2 प्लास जोंनि नै बिसोरखौ ना बे माखाखौ जोङो अनजिमाखौ जों एक्सट्रा खालामबाय बेनिफ्राय बेवहाय दङ जोंनाहाय cos थीटा sin थीटा प्लस sin थीटा cos थीटा बेनिफ्राय माइनास 1 अपॉन cos थीटा sin थीटा
जोंना बेवहाय 2 प्लस बेवहाय नाय बेयाव साइन बेयाव कस होमबा बेवहाय मा दङ cos थीटा आरो sin थीटा ना बा जोंना बेवहाय cos आरो sin दङ ना होमबा मा जागोन बियो cos थीटा sin थीटा दानिया बेवहाय बेखौ जोङो दुसासेया जोंना बिसोरनि सानजाबगासेया cos थीटा आरो sin थीटा जाबाय ना दुसासेया होमबा जोंना sin थीटा जों जोङो मा सानजाबबा cos थीटा आरो sin थीटा मोनगोन जोंनाहाय cos थीटा सानजाबबा ना जे बेवहाय sin थीटा दङ मा नांगोन जोंनो cos थीटा नांगौ होमबा cos थीटा जों cos थीटा सानजाबदो जोङो ना होमबा cos स्क्वायर थीटा प्लस दाना बेवहाय cosआ दंखायो cosआ दंना बेजों cos जों cos होमबा दाना मा नांगौ जोंनो sin नांगौ होमबा sin जों sin सानजाबबा sin स्क्वायर थीटा दानाथ' बेवहाय मोननैबो दंखाजोबो ना होमबा 1 नाङो जोंनो ना बेखौहाय मोननोब्ला 1 जों 1 खौ जोङो सानजाबब्ला 1 दानख' सिन दं नालाय दानख' होमबा 2 प्लस मा जागोन बेवहाय cos थीटा sin थीटा दाना cos स्क्वायर थीटा प्लस sin स्क्वायर थीटानि समाव मा मोनोमोन जों 1 मोनोमोन जोंना cos स्क्वायर थीटा प्लस sin स्क्वायर थीटा इज इक्वल टू 1 होमबा बिनि जायगायावहाय जोङो नैबेसिनि जायगायाव 1 फजिटना 1 माइनास 1 होमबा जोङो 1 जों 1 खौ जोङो दानख'योब्ला 0 मोनो ना होमबा 0 खौ जों जायखिजाया अनजिमाजों रानबा मा मोनो जोङो 0 होमबा 0 जों 2 नि दाजाबा मा जागोन जोंनाहाय 2 होमबा एन्सारा मा जागोन जोंनाहाय बेसे नाम्बाराहाय अपसन सि आहाय ना सि नाम्बाराहाय ओमफ्राय एन्सारा जोंना जागोन सि 2 आहाय ना दानिया रमान 3 आव दं जोंनाहाय sec थीटा सरि sec a प्लस 10a इनटू 1 माइनास sin a बिनि समाव मा जागोन ए नाम्बाराव दङ sec a बि नाम्बाराव दङ sin a सि आव दङ cosec a डि आव दङ cos a बबे मोनसेया थार फिननाय जागोन जों बेखौहाय जोङो सायख'नांगौ जोंना नायबिजिरनांगौ दहाय बायदि जोङो बेखौ ना sec आरो 10 खौ जोङो sin आरो cos नि महराव लानो जोंना sin आरो cos नि महराव होमबा sec खौ जोङो cos नि महराव लाङोब्ला मा जागोन 1 upon cos a जागोन प्लस 10 a खौ जोङो sin आरो cos नि महराव लाङोब्ला sin a upon मा जागोन बियो cos a जागोन जोंनिया ना 1 माइनास sin a sin नि महराव दंखायो नालाय ना बेखौ जोङो बेबायदिनो दोनफिनबाय जोङो दाना cos a आरो cos a नि दुसासेया मा जायो जोंनाहाय cos a मोननैबो एखेखा नालाय ना एखे जायोबा जोंना नैबे गोजौनियाबो एखेयानो जाखागोन बियो 1 प्लस मा जागोन बियो sin a बेवहाय 1 माइनास sin a दाना बेवहाय दङ बे 1 प्लस sin a बे दङ 1 माइनास sin a होमबा मा खालामनो हायो जों बेखौहाय 1 प्लस sin a आरो 1 माइनास sin a खौ मानि महराव लिरनो हायो जोङो जे बेयो मा महराव दङ x प्लस y आरो मोनसेया दङ x माइनास y बेनि बेबो 1 बेबो sin ना बियो प्लस बि माइनास होमबा बियो x बियो y होमबा x प्लस y आरो x माइनास y होमबा बे थाबिथाया मा जायोमोन जोंनाहाय थाबिथा बायदि x स्क्वायर माइनास y स्क्वायर जायो जोंनिया ना होमबा जों बेखौहाय नैबेखौ x स्क्वायर माइनास y स्क्वायरनि महराव लिरनो हागोन x स्क्वायर माइनास y स्क्वायर माने जों 1 खौ खनसे स्क्वायर खालामदों माइनास 1 खौ स्क्वायर खालामबाथ' 1 आनो जाखायो ना दाना जोङो sin खौ स्क्वायर खालामदों होमबा sin स्क्वायर a upon cos a दानिया जोङो मा लिरनो हायो 1 माइनास sin स्क्वायर a नि जायगायाव मा लिरनो हायो जोङो cos स्क्वायर a लिरनो हायो जों बेयाव मा जागोन cos a माबोरै cos स्क्वायर a लिरनो हायो जों बेवहाय जे जों मोनखादों cos स्क्वायर a प्लस sin स्क्वायर a नि समाव मा मोनो 1 होमबा जोङो बेवहाय cos स्क्वायर a खौ लाखियोब्ला मा जागोन 1 माइनास प्लस आहाय ओरैजाय sin स्क्वायर a आहाय माइनास जाहैगोन जोंना ना 1 माइनास sin स्क्वायर a नि समान cos स्क्वायर a मोनगोन जोङो ना बेखौ होमबा दानिया बेवहाय cos आ मोननै दं बेना ओरैजाय दङ cos a इनटु cos a जाना दं बेनिफ्राय cos a होमबा cos a जों cos a दानबा मा थागोन cos a थागोन बेना होमबा स्क्वायरखौ जों दानबाथाय मा थागोन बियो cos a होमबा बिनि फिननाया मा जागोन cos a आ बेसेबां नाम्बार दङ जोंनाहाय d आहाय ना होमबा रमान 3 निया एन्सारा d आहाय एन्सारा मा होमबा जोंनाहाय d अपसन नम्बर d cos a आहाय ना दाना जोंना रमान 4 आव दङ 1 प्लस 10 स्क्वायर a अपॉन 1 प्लस cos स्क्वायर a बेनि समान दङ बेयाव गाहायाव होनाय दङ sec स्क्वायर a माइनास 1 cos स्क्वायर a बेनिफ्राय 10 स्क्वायर a बबे मोनसेया जागोन जों बेखौहाय ना बेखौहाय जोङो नायबिजिरनांसिगोन जोङो बेवहाय बेवहाय जों गोजौआव दं 10 दङ गाहायावहाय जोङो कड दङ ना होमबा जोंहा 10 आरो कडजों जोंहा मोनसे सोमोन्दो दंखायो ना जे जोङो 10 खौ सोलायबा मा जागोन बियो 1 बाय कड जागोन ना 10 आरो कडखौ सोलायबा 1 बाय 10 जागोन जे जोंहा सिगाङावनो मोनखादों जोङो ना होमबा बिसोरनि गेजेराव मोनसेखौ जोङो सोलायबानो जाबाय जोङो ना होमबा जोङो 1 प्लस 10 स्क्वायर a खौ दोननानै कडखौ जोङो सोलायनोसै ना होमबा 1 प्लस कडखौ सोलायबा मा जागोन जोंनियाहाय 1 अपॉन मा जागोन बियो 10 जे स्क्वायर दं नालाय ना बे कडआव स्क्वायर दं नालाय होमबा जोङो मा मोनो कड a नि समाव मा जायो 1 अपॉन 10 a दाना बेवहाय स्क्वायर दं नालाय बियो होल स्क्वायर जागौमोन 1 खौ स्क्वायर खालामबा 1 जागोन
10 स्क्वायरखौनो जों मा लिरनो हायो 10 होल स्क्वायरखौ जों लिरनो हायो 10 स्क्वायर ए लिरनो हायो जोंना होमबा 10 स्क्वायर ए लिरनो हायो बेवहाय 10 स्क्वायर ए जागोन बेयो ओमफ्राय मा जागोन 1 प्लस 10 स्क्वायर ए गाहायावहाय जोंनिया खोन्दोआव दङ ना होमबा बिसोर मोननै दुसासेया मा जागोन बेवहायथ' 1 ना 1 आरो 10 स्क्वायरनि दुसासेया 10 स्क्वायर ए दाना बे खोन्दो गैया ना होमबा बे 10 स्क्वायर ए जों 1 खौ सानजाबबा 10 स्क्वायर ए मोनो जोंना प्लस 1 जागोन होमबा दानिया नैबे राननाय सिनखौ जोङो सानजाबसिन खालामो जोंना होमबा 1 प्लस 10 स्क्वायर ए नैबे राननाय सिनखौ जोङो सानजाब खालामबा मा जागोन बेवहाय राननाय सिनखौ सानजाब खालामनाय लोगो लोगो बेयो मा जासिगोन जोंनियाहाय नैबे गाहायनि जिनाखि रानग्रा गाहायाव थानाय जिनाखि रानग्रा बियो रानजाग्रा जासिगोन ना 10 स्क्वायर एआहाय बेनिफ्राय 10 स्क्वायर ए प्लासआ मा जागोन जोंनाहाय जुदि 10 स्क्वायर ए प्लस 1आ मा जासिगोन रानजाग्रा जासिगोन ना रानग्राया रानजाग्रा जागोन बेखौनो जों मा लिरनो हायो 1 प्लस 10 स्क्वायर एबो लिरनो हायो जोङो ना माबोरैहाय जे जोङो मोनथिखायो जे दाजाबनायखौ जों उल्था फाल्था लिरनो हायो जोंनि बिथिं एसे एखे जानायनि थाखाय लिरबाय जोङो ना 1 प्लस 10 स्क्वायर ए बेखौ 1 प्लस 10 स्क्वायर ए जाबाय जोंनिया ना बा जों मा खालामनो हाबा बेखौ बिसोर मोननैजों जोङो केन्सेल खालामनो हायो जोङो ना मा थागोन जोंनाहाय 10 स्क्वायर ए होमबा बिनियाबो एन्सारा मा जागोन ऑप्शन नंबर डी 10 स्क्वायर ए आहाय ना बिनियाबो 10 स्क्वायर ए बेखौहाय जोङो माबोरैहाय जोङो 10 स्क्वायर ए प्लस 1 खौ जोङो माबोरै 1 प्लस 10 स्क्वायर ए लिरनो हागोन ना जे जोंना जेब्लायबो दाजाबगासेया समान जायोना जायगाखौ सोलायबाबो जोङो 4 प्लस 5 मा मोनो जोङो 9 आरो थिग बेबायदिनो जे 5 जे बेखौनो जोङो लाबोबाय जोङो ना ओमफ्राय बेखौ जोङो लांसिगोन जोङो ना होमब्ला बेबो 9 आनो मोनगोन जोंना अब्ला बिसोर मोननैनि दाजाबगासेयाबो एखे जागोन बेयो ना जे जोंहा 5 नाम्बाराव जोङो मा खालामनांगौ बेवहाय गाहायनि थाबिथाफोरखौ फोरमान खालाम जेराव लोब्बा थानाय खनाफोरा खनासा खना जायनि थाखाय फोरमायथिफोरखौ बुंफोरथि होनाय जादों जे जोङो बे गाहायनिखौ जोङो आगदानिजों आगसिनि जोङो माने समान होननानै जोङो फोरमान खालामनांगौ जों ना बेवहाय फोरमान खालामनांगौ जोङो जे बेवहाय लोब्बा थानाय खनाफोरा मा होनदों खनासा खना बिसोरो थानाय जेनाखि खनाफोरना बे खनाफोरा मा होनदों गासिबो खनासा खना बेनिफ्राय नैयावहाय मोनसे इसारा होदों गाहायावहाय फोरमायथिफोरखौ साइन थिटा आरो कस थिटानि महराव लिर जे जोङो बेफोरखौहाय मा खालामनांगौ जोङो होनायफोरखौहाय जायफोरा कस थिटा आरो साइन थिटायाव गैयाना बेफोरखौ जोङो कस थिटा आरो साइन थिटानि महरावहाय जोङो लिरनो नांगौ जोङो होमबा जोंनियाव बेवहाय ना 5 नाम्बारनि रमनाव बियो दङ कसेक थिटा माइनास कट थिटा होल स्क्वायर इज इक्वल टू 1 माइनास कस थिटा अपॉन 1 प्लस कस थिटा माने नैबेनि समान नैबेखौ जोङो फोरमान खालामनांगौ जोंना जे जोङो मा होनखादोंमोन जे इसारायाव मा होनाय दंखायो जोंनियाहाय बैफोरखौ जोङो जायफोर साइन आरो कसनि महराव गैया बिसोरखौ साइन आरो कसनि महराव जोङो फोरमायनांगौ जोङो ना बेखौ जोङो आगसि फारसे मा दं बेखौ जोङो लाग्रोनोसै जोङो ना लेफ्ट हेन्ड साइड बेखि जोङो लेफ्ट हेन्ड साइडखौ लानानै जोङो प्रुफ खालामसै आगसि फारसे जि दङ ना आगसि फारसे जोंना दङ कसेक थिटा माइनास कट थिटा होल स्क्वायर जे जोङो बेवहाय मा खालामनांगौ जे आगदाथिं जोङो कस थिटा आरो कस थिटा मोननांगौ जोंना जे इसारा होनाय गैयाबाबो जोङो बेखौहाय मिथिखादों जोङो कस थिटा मोननांगौ जोंना होमबा बिसोरखौ जोङो कसनि महराव लांनो नांगोन बेनिफ्राय मा खालामनांगौ जोङो मोनबेसे बिदाब दं बेवहाय मोननै बिदाब दङ ना होमबा जोङो नाय बेवहायबो मोननै बिदाब दं आरो बेखौ सिफायनाय लोगो लोगो सिफायबा जोंहा मा जागोन मोनथाम बिदाब जागोन जोङो ना बेखौहाय जोङो सिफायग्रालासिनो जोङो मोननै बिदाबल'सो मोनखानांगौ नालाय ना बेखायनो जोङो बेखौहाय जोङो बोखारथ'नो नांला ना स्कुवेरखौ जोङो बेखौहाय जोङो सिफायथ'नो नांला होमबा जोङो कसेकखौ जों सोलायोब्ला कसेकआ मा जायोमोन जोंनाहाय कसेक ए नि समाव मा मोनो 1 बाय साइन ए मोनो जोंना बेनिफ्राय कट ए नि समाव मा मोनो जोङो कस ए अपॉन साइन ए मोनो जोङो ना जे जोङो होमबा कसेकनि जायगायाव जों मा लिरनो हायो 1 अपॉन साइन ए माइनास कटनि जायगायाव सरि एथ' नङा बेवहाय खनाया मा थिटासो जोंनिया ना बेवहाय थिटा दङ बेखायनो थिटा जागोन बियो कस थिटा अपॉन साइन थिटा स्क्वायर दानिया बेवहाय नायदो रानजाग्राफोरखौ जोंना ना मोननैनियाबो साइन थिटा होमबा दुसराया मा जागोन जोंना जे मोननैबो एखे नालाय ना होमबा मोनसेयानो जागोन जोंनाहाय साइन थिटायानो जागोन होमबा बेनियाबो जागोन गोजौनियाबो 1 माइनास कस थिटा माने एखेखा नालाय बेना एखेखा नालाय बेखायनो होल स्क्वायर माने मोननैयावबो साइनआ दंखायो नालाय ना बेनो जागोन होमबा दानिया जोंना मा जादों मोननैखौबो जोङो स्क्वायर खालामसै ना 1 माइनास कस थिटा होल स्क्वायर बेनिफ्राय बियो साइन स्क्वायर थिटा साइनखौ स्क्वायर खालामबाय जोंना
बेयो ओरै जाबोगौमोन जेनेबा sin थीटा होल स्क्वायर जागौमोन ना होमबा बेखौनो जों मानि महराव लिरनो हायो जोङो sin स्क्वायर थीटानि महरावहाय लिरनो हायो जोङो दानिया जोंना बेवहाय 1 माइनास मा जादों बेवहाय cos थीटा दं बेना 1 माइनास cos थीटाखौ मा लिरनो हायो जोङो जे बेयावहाय जेनेबा सपोज हमना लाबाय x स्क्वायर ना x स्क्वायरखौ मा लिरनो हायो जोङो x into x लिरनो हायो जोंना होमबा बेबो मा जागोन जे स्क्वायर दं ना 1 माइनास cos थीटा बेबो 1 माइनास cos थीटा जागोन बियो बेनिफ्राय sin स्क्वायर थीटाखौ जों मा लिरनो हायो जे जों मोनदोंमोन cos स्क्वायर जे sin स्क्वायर थीटाखौ मा लिरनो हायो जोङो cos स्क्वायर थीटा प्लस sin स्क्वायर थीटा नि समान मा जायोमोन 1 जायोमोन ना थाबिथा 1 आवहाय होमबा जों दानिया sin स्क्वायर थीटाखौ लाखिब्ला मा जागोन ओरैजाय 1 माइनास cos स्क्वायर थीटा होमबा बेखौ मा लिरनो हायो जोङो 1 माइनास cos स्क्वायर थीटानि महराव लिरनो हायो जोङो ना दानिया बे मा जाबाय 1 माइनास cos थीटा बेनिफ्राय 1 माइनास cos थीटा दाना जोङो बेखौहाय मा महराव दं बियो जे 1 आ मा जागोन 1 खौ जोङो स्क्वायर खालामबा 1 ना बे 1 स्क्वायर माइनास cos स्क्वायर थीटा बियो ना बेबायदि महराव दं बियो होमबा मानि महराव दं बियो x स्क्वायर माइनास y स्क्वायरनि महराव दङ जोंनिया ना होमबा जोङो x स्क्वायर माइनास y स्क्वायरनि जोंनिया थाबिथाया मामोन जोंनाहाय x प्लस y आरो x माइनास y जायो ना जे बियो मा दङ 1 आहाय x जाना दङ ओमफ्राय cos आहाय y जाना दङ ना होमबा बियो माने x स्क्वायर माइनास y स्क्वायरनि महराव दं बियो ना x स्क्वायर माइनास y स्क्वायरनि महराव होमबा x स्क्वायर माइनास y स्क्वायरनि जेनाखि थाबिथा बेवहाय जों मोनोमोन x प्लस y x माइनास y होमबा मा जागोन 1 प्लस cos थीटा 1 माइनास cos थीटा जागोन जोंना होमबा 1 प्लस cos थीटा बेनिफ्राय 1 माइनास cos थीटा दानिया 1 माइनास cos थीटा बेबो 1 माइनास cos थीटा ना बिसोर मोननैया सानजाब गासै होमब्ला जों बिसोरखौहाय जों मा खालामनो हायो केन्सेल खालामनो हायो जोङो ना मा जागोन 1 माइनास cos थीटा अपॉन 1 प्लस cos थीटा जे जों मा खालामनांगौ 1 माइनास cos थीटा आरो 1 प्लस cos थीटा मोननांगौ जोंना 1 माइनास cos थीटा 1 प्लस cos थीटा होमबा जों बेखौ मोनबाय 1 माइनास cos थीटा 1 प्लस cos थीटा इज इक्वल टू राइट हैंड साइड ना आगदा फारसे समान जाबाय बियो होमबा जोंनियाहाय प्रुफ जाबाय बियो ना प्रुफ जाबाय बियो होमबा जोंना बेवहाय दङ आगसि फारसेखै दङ cos a अपॉन 1 प्लस sin a प्लस 1 प्लस sin a अपॉन cos a बेनि समान जोङो 2 sec a होननानै जोङो फोरमान खालामनांगौ होमबा जोंनिया बेवहाय sin आरो cos नि महराव दंखाजोबो बियो ना होमबा जों बेखौ जोङो सोलायनो नांला जोङो ना होमबा बेखौ जोङो प्रुफ खालामनांगौ जोङो ना बेखौ जोङो प्रुफ खालामनांगौ आगसि फारसे मा दङ बेखौ जोङो लादो जोङो ना आगसिनिया आगदानिजों समान होननानै जोङो फोरमान खालामनांगौ बा आगसि फारसे दङ जोंनियाहाय cos a upon 1 प्लस sin a प्लस 1 प्लस sin a upon cos a दानिया बेवहाय नायदो गाहायनिया 1 प्लस sin a बियो cos a बिसोर मोननैबो गुबुन गुबुन ना होमबा बिसोर मोननैनिखौ मा खालामनांगोन जोङो दुसासा मोनोब्ला बिसोर मोननैनि सानजाब गासै जोङो दिहुननांगोन जोंना सानजाब गासै लानांगोन होमबा बिसोर मोननैखौ जोङो सानजाबगोन जोङो ना होमबा 1 प्लस sin a इनटु मा जागोन cos a दानिया 1 प्लस sin a cos a बिसोर मोननांगौब्ला ना बेवहायथ' जोंना sin a दंखायो जोंना ना नैबेयो दंखायो होमबा माया गैया बेवहाय cos a गैया होमबा 1 प्लस sin a इनटु cos a खालामनोब्ला 1 प्लस sin a जों मा सानजाबनांगोन जोङो cos a होमबा नैबे cos a खौ जोङो नैबे गोजौनि cos a जों सानजाबदो जोङो ना होमबा cos a जों cos a सानजाबबा मा जागोन cos स्क्वायर a एबा जों ओरैबो लानो हायो जोङो नैबेनिजों जोङो नैबे दुसासाखौ जोङो राननोबो हायो जोंना होमबा 1 प्लस sin a जों 1 प्लस sin a cos a खौ रानब्ला 1 प्लस sin a जों 1 प्लस sin a केन्सेल थागोन बेना होमबा मा थागोन जोंनाहाय cos a जों जोङो गोजौनि cos a खौ जोङो सानजाबगोन जोङो ना होमबा प्लास दानिया बेवहाय cos a दङ ना cos a दङ होमबा माया गैया 1 प्लस sin a गैया होमबा 1 प्लस sin a जों जोङो गोजौनि 1 प्लस sin a खौ सानजाबदों ना होमबा 1 प्लस sin a जों 1 प्लस sin a बिसोर मोननैबो एखे जोंनिया ना 1 प्लस sin a आरो 1 प्लस sin a होमबा जे जोङो थोंजोङै 1 प्लस sin a 1 प्लस sin a सानजाबा मा जागोन जोंना 1 प्लस sin a होल स्क्वायर माने बिसोर मोननैजों एखे गैया ना एखे जेरैहाय x सानजाबा मा जायो जोंनियाहाय x स्क्वायर जागोन बेना होमबा बे मा जाखाबाय थिग बेबायदिनो बेबो 1 प्लस sin a आरो नैबेबो 1 प्लस sin a आरोना 1 प्लस sin a जों 1 प्लस sin a सानजाबा एखे सानजाबा मा जागोन 1 प्लस sin a होल स्क्वायर जासिगोन बियो ना होमबा मा जागोन बेयावहाय cos स्क्वायर a प्लस मा जागोन बेयावहाय ना 1 खौ जोङो स्क्वायर खालामबा मा मोनगोन जोङो 1 खौ स्क्वायर खालामबा 1 प्लस मा जागोन 2 इनटु बे मानि महराव दं a प्लस b नि महराव दं ना a प्लस b होल स्क्वायर नि महराव दं जेनेबा मा जागोन बियो
a square plus 2ab plus b square बेबायदियाव जोङो लिरनांगोन जोंना सिफायब्ला बेबायदि जागोन होनबा 2 sin a जागोन बेनिफ्राय plus sin square a बेनिफ्राय 1 plus sin a into cos a दानिया जों बेयावहाय मोनगोन cos square a जों cos square a जेब्ला सरि cos square a जों sin square a दाजाबबा मा मोनो जोङो 1 मोनो माने जों मोनखादों cos square a plus sin square a नि दाजाब गासै बेसेबां जाजोबनोहाय 1 ना cos square a आरो sin square a नि दाजाब गासै 1 होनबा cos square a जों sin square a जों दाजाबना बेसेबां मोनगोन जोङो 1 plus 1 plus 2 sin a बेखौथ' जों लिरनांला माने बिसोर मोननैजों दाजाबनानैनो जोङो 1 मोनखाबाय जोङो ना माबायाव मोनगोन 1 plus sin a बेनिफ्राय मोनगोन cos a बेनिफ्राय 1 जों 1 दाजाबबा 2 plus 2 sin a बेनिफ्राय 1 plus sin a into cos a दानिया बेवहाय बे दाजाबनि फारनैथिंबो मा दङ जोंना 2 दङ ना होमबा जोंना 2आ कमन फैगोन होमबा मा थागोन 2 कमन फैब्ला बेवहाय 1 थागोन बेना 1 जों 2 नि सानजाबा 1 जागोन माने 2 जों 2 खौ रानबा 1 मोनगोन जोंना प्लास 2 जों 2 खौ राननो हायोबा 2 खौ जों बायजोआव बनबा मा थागोन जोंनाहाय sin a माबा 1 प्लस sin a cos a ना होमबा नायदो बेबो 1 प्लस sin a गाहायनायाबो 1 प्लस sin a बेयो सानजाबदों बेबो सानजाबना दंना होमबा मा जागोन बिसोर मोननैजों जोङो दाननो हायो जोङो ना होमबा गोजौआव मा थागोन जोंनियाहाय 2 into मा थागोन बेयो 1 upon cos a थागोन बेना 2 into 1 cos a 1 माने बिसोर मोननै दानबाय जोङो ना मा जागोन बेयो 2 1 upon cos a मा जायो जोंनाहाय sec a जायोना जोंना 1 by cos a मा जायो जोंनाहाय sec a जायो होमबा जोङो आगदाथिं मा फोरमान खालामनांगौमोन जों बेवहाय 2 sec a होननानै जों फोरमान खालामनांगौ जोंना होमबा जोङो आगदा फारसे मा मोनबाय जोङो 2 sec a मोनबाय जोंना होमबा is equal to right hand side प्रुफ जाबाय बेना होमबा जोंनियाहाय प्रुफ जाबाय बेना रमान थ्रियाव दङ जों बेवहाय मा फोरमान खालामनांगौ जोंनियाहाय रमान थ्रियावहाय tan theta upon 1 minus cot theta plus cot theta upon 1 minus tan theta नि समान 1 plus sec theta into cosec theta जोङो बेखौहाय फोरमान खालामनांगौ जोङो जे जोंना सिगाङावनो मोनसे इसारा होनाय दंखायोमोन जे बे इसारायाव मा होनदोंमोन जोंनिया फोरमायथियारिफोरखौ जों मा खालामनांगौमोन cos आरो sin नि महराव लांनांगौ जोङो ना होमबा जोङो बेवहाय जोंनिया नैबेसोरखौ ना जोङो आगसि फारसेनिफ्राय जोङो फोरमान खालामसै बेखौहाय होमबा जोङो बेवहाय प्रुफ जे आगसि फारसे मा दं जोंनियाहाय लेफ्ट हेन्ड साइड आगसि फारसे जोंना दङ tan theta बेनिफ्राय 1 minus cot theta plus cot theta 1 minus tan theta जों बेखौ मा खालामनो हायो जोङो जे बेखौ जोङो दायो sin आरो cos नि महराव सोलायग्रोआमानो बेखौहाय उनावबो जोङो सोलायहैनो हायो बेवहाय आङो बेयावनो सोलायखाना लानोसै जोंनिया 10 खौ सोलायोब्ला मा मोनो sin आरो cos नि महराव सोलायोब्ला जोंनिया 10 आ जायो जोंनाहाय sin theta upon cos theta upon दानिया मा दङ गाहायाव 1 minus cot खौ जों सोलायोबा जागोन जोंनियाहाय cos theta upon sin theta दानिया प्लास cot खौ जोङो सोलायोब्ला मा जागोन जोंनियाहाय cos theta upon sin theta जागोन बेयो ना दानिया जोङो 1 minus tan theta खौ जों सोलायबा मा मोनगोन जोङो sin theta upon cos theta दानिया जोङो गाहायनिखौ जोङो दुसासा लानो हायो जोङो ना गाहायनिखौ जोङो दुसासा लानो नांगोन जोङो जे बेवहाय बिनि गाहायाव मा थायो 1 बा 1 आरो नैबे sin ना बिसोर मोननैनि दुसासाया मा जागोन जोंनाहाय साइनानो जागोन बेयो ना मा जागोन जोंनाहाय दुसासाया sin theta दानिया sin theta जों 1 खौ जोङो सानजाबनांगोन जोंना होमबा sin theta minus cos theta जागोन बे माने बेयावथ' साइना दंखायो नालाय ना होमबा प्लास जोंनिया बेवहाय cos theta upon sin theta बा बिनियाबो बेवहाय 1 थायोना 1 आरो cos theta नि दुसासाया cos theta दाना 1 जों जोङो cos theta मोनोब्ला cos theta सानजाबनांगोन जोंना होमबा cos theta जों 1 नि सानजाबबा जोंनिया cos theta दानख' सिनल' दानख' cos theta जों जोङो 1 सानजाबबा मा मोनगोन cos theta मोनगोन होमबा 1 जों जोङो sin खौ सानजाबबा
sin theta दानिया जोङो मा खालामदो बिसोरनि गेजेराव नैबेयावहाय ना नैबे राननाय सिनखौ जोङो सानजाब खालामगोन होमबा जोंना नैबे गोजौनि गोजौनिया बेबायदिनो थागोन sin theta upon cos theta दाना नैबे राननाय सिनखौ जोङो सानजाब खालामगोन जोङो सानजाब खालामनाय लोगो लोगो जोंनिया बेयाव मा जागोन गाहायनि जिनाखि गाहायनि ना बेयो मा जायो गाहायनियावहाय नैबे रानग्राया मा जागोन रानजाग्रा जासिगोन रानजाग्राया रानग्रा जासिगोन माइनास cos theta दाना दाजाबसिन दं नालाय दाजाब बेखौबो बेबायदिनो जोङो खालामदो जोङो ना होमबा sin theta नैबे गोजौनि खिनिया बे एखेयानो थागोन दाना नैबे राननाय सिनखौ जोङो सानजाब खालामब्ला मा जागोन नैबे रानग्राया रानजाग्रा ओमफ्राय रानजाग्राया रानग्रा जाहैसिगोन बियो दानिया बेवहाय दानिया ना गाहायनि गोजौनि सानजाबा मा मोनो जोङो sin theta जों sin theta सानजाबा sin square theta जागोन बेना बेनिफ्राय cos theta जों जोङो sin theta minus cos theta खौ सानजाबाय जोङो ना दाजाब cos जों cos सानजाबा जोंना मा जायो cos square theta बेनिफ्राय sin theta cos theta minus sin theta जोंहा दानिया दङ गाहायावहाय दुसासा लानोसै जोङो जे दुसासा लानायनि सिगां जों बेवहाय नायग्रो नैबेखौहाय नैबे जोंनिया ब्रेकेटनि सिङाव जोंना दङ sin theta minus cos theta बेवहाय cos theta minus sin theta बेवहाय sinआ प्लास बेवहाय माइनास बेवहाय cosआ माइनास बेवहाय प्लास होमबा जोङो बेखौ सिनखौ एखे खालामनोब्ला ना होमबा जोङो नैबेजों एखे खालामब्ला जों बिनिफ्राय मा खालामनांगोन जोङो माइनास बायजोआव मा होनो माइनास कमन लानांगोन माइनास कमन लायोब्ला मा जागोन बेयो माइनासा प्लास जागोन प्लासाहाय माइनास जागोन होमबा जों नैबेखौ लिरना लाग्रोबाय जोङो बेबायदिनो sin square theta cos theta होमबा sin theta minus cos theta दानिया जोंना बेवहाय मा जागोन जे जोङो जेब्ला नैबेनिफ्राय ना बेनिफ्राय जों दानख'आव जोङो जेब्ला कमन लागोन अब्ला दानख'जों दाजाबजों मा जागोन बियो सानजाबब्ला दानख' जागोन बियो बेनिफ्राय cos square theta बेयाव दङ sin theta दाना मा जागोन जे बिनिफ्राय जोङो माइनास कमन लायोब्ला प्लासआ मा जागोन सरि माइनासआ मा जागोन प्लास होमबा प्लास जागोन आरो प्लासआहाय माइनास होमबा जोङो प्लासखौ आगोल लिरग्रोसैना दाजाबखौ आगोल लिरग्रोबाय जोङो sin theta माने बियो कमन लानाय लोगो लोगो माइनासखौ कमन लानाय लोगो लोगो बायजोआव बहननाय लोगो लोगो ना होमबा प्लास जागोन प्लासआहाय माइनास जागोन होमबा माइनास cos theta दानिया बेवहाय एखे जाबाय बेना sin theta बिसोर प्लास cos theta माइनास ना एखे जाबाय होमबा बेवहाय नैबेसोर मोननैया मा जाबाय एखे जाबाय ओमफ्राय नैबेसोर मोननैया गुबुन गुबुन ना होमबा जोंना दुसासेया मा जायोमोनलाय जोङो मोननैजों मोनसे लानांगौ ना बिनिफ्राय गोरोबनायखौ जोङो मोनसे लानांगौ मोननैजों बिनिफ्राय गोरोबै माखाखौबो जोङो सानजाबजोबनांगौ जोंना दुसासेयावहाय होमबा मा जागोन बेयावहाय बिसोर मोननैयाथ' एखेखा होमबा मोननैजों मोनसे लानांगोन जोंना होमबा cos theta जों sin theta सानजाबदो जोङो होमबा cos theta sin theta बेनिफ्राय जोंहा दङ sin theta minus cos theta दाना नै बेवहाय दं जोंना दुसासेया cos theta sin theta into sin theta minus cos theta बेवहाय मा दङ cos theta दंखायो ओमफ्राय नैबेबो दंखायोना sin theta minus cos theta माया गैया sin theta गैया होमब्ला बेजोंहाय नैबेखौ मोनोब्ला sin theta सानजाबनांगोन होमबा नैबे sin theta जों जोङो गोजौनि sin theta sin square theta जों सानजाबदो जोङो sin square theta जों sin सानजाबा मा जागोन जोंनाहाय sin cube theta जेरै x square जों x सानजाबा x cube जायो बिदिना दानख' सिन नालाय दानख' दाना बेवहाय sinआ दंखायो नैबे sin theta minus cos theta दं माया गैया cos theta गैया होमबा cos theta जों cos square theta खौ जों सानजाबदो ना होमबा cos cube theta जाबाय बियो दानिया नैबे मानि महराव दं जोंनाहाय बियो जाना दङ x minus y whole cube महराव दं जोंनियाहाय होमबा बिनि फर्मुलाया मा जायो जोंना x minus y जायो x minus y बिनिफ्राय x square minus xy plus y square बेबायदि जायो जोंनियाहाय बेयो माने x cube minus y cube नि फर्मुलाया मा जागोन x minus y x square minus xy plus y square सरि नै बियो माइनास नङा दे बियो प्लास बियो प्लास जाजोबगोन माने x cube minus y cube मा जागोन जोंना x minus y into x square plus xy plus y square होमबा जोंना बेवहाय x आ नै बियो y ना होमबा x minus y जागोन होमबा sin theta minus cos theta जाबाय बेना बेनिफ्राय x आ नै बियो sin theta होमबा x खौ जों स्क्वायर खालामदों ना x square माने sin square theta plus
xy माने sin थीटा into cos थीटा into cos थीटा बेनिफ्राय प्लास मा दं बेवहाय y स्क्वायर y माने नैबे cos स्क्वायर cos थीटा ना बा cos स्क्वायर थीटा बे जाबाय cos स्क्वायर थीटा जाबाय जोंना बियो ना होमबा बेवहाय मा जागोन जोंनियाहाय बेयाव दङ cos थीटा sin थीटा बेनिफ्राय दङ sin थीटा माइनास cos थीटा दानिया बे sin थीटा माइनास cos थीटा बेबो sin थीटा माइनास cos थीटा ना बियो बिनि गोजौनि सानजामा दं बेबो गाहायनिया बिसोर सानजामा दंना बा बेजों बिदि जोङो केन्सेल खालामनो हायो जोङो ना होमबा दानिया जोङो मोनगोन बेवहाय sin स्क्वायर थीटा आरो cos स्क्वायर थीटा जों मा मोनो cos स्क्वायर थीटा प्लास sin स्क्वायर थीटानि समान मा मोनो जोङो 1 मोनो जोङो ना होमबा cos थीटा आरो sin स्क्वायर थीटा बिसोरनो cos स्क्वायर थीटाजों sin स्क्वायर थीटाजों दाजाबना मोननायनि माना मा जागोन 1 माने बिसोर मोननै दाजाब गासैया मा जोंनियाहाय 1 जागोन जोंनिया ना होमबा बेखौ जों लिरबाय sin थीटा cos थीटा प्लास बिसोर मोननैनि दाजाब गासैया मा जायो 1 होमबा गाहायाव मा थाबाय जोंनाहाय sin थीटा सरि cos थीटा sin थीटा cos थीटा sin थीटा थाबाय जोंना ना होमबा दानिया जोङो cos थीटा sin थीटा sin थीटा cos थीटाखौबो रानगोन आरो 1 खौबो रानगोन बेवहाय मा जागोन sin थीटा cos थीटा बेनिफ्राय cos थीटा sin थीटा प्लास 1 upon cos थीटा sin थीटा दानिया मा जागोन जोंना बेवहाय नाय बिबो cos ना होमबा cos नि सानजाबगासै आरो sin sin जों cos जों सानजाबगासै आरो cos जों sin जों सानजाबगासै एखे जायो बेना बिसोर मोननै सानजाबगासैया मा जागोन समान जागोन बा बिसोरखौ जोङो केन्सेल खालामबा मा मोनगोन जोङो 1 एबा जों नै ओरै cos जों cos दानजागोन बे sin जों sin दानजाखागोन बेना होमबा 1 प्लास मा जागोन बेवहाय 1 बाय cos थीटा इनटु बेखौ आं खनसे लिरबावथारबाय 1 upon sin थीटा जे बेयावनो जोङो मा लिरनो हाखायोमोन जोङो 1 upon cos थीटा माने जोंनियाहाय जायो sec थीटा आरो 1 upon sin थीटा माने जोंनाहाय जायो cosec थीटा मा जागोन 1 प्लास sec थीटा इनटु मा जागोन बेवहाय cosec थीटा जाबायना 1 प्लास sec थीटा नैबे माने sec थीटा जोंनिया आरो नैबे जाहैबाय cosec थीटा होमबा आगदानिजों मिलायबाय बेना होमबा राइट हेन्ड साइड माने जोंना मा खालामनांगौमोन 1 प्लास sec थीटा इनटु cosec थीटा ना स' बेवहाय जोङो आगसि फारसे नायग्रोनोसै जोङो प्रुफ आगसि फारसे मा दं बेखौ लानोसै ना लेफ्ट हेन्ड साइड बेवहाय दं जोंनियाहाय आगसि फारसे 1 प्लास sec a upon sec a दानिया जों मा मोननांगौ जों बेवहाय sin आरो cos मोननांगौ जोङो ना sin आरो cos मोननांगौ होमबा जोङो secखौ जोङो मायाव लांनो हायो जोङो 1 upon cos याव लांनो हायो आरो बेखौबो मा जागोन 1 upon cos a दानिया मा जागोन बेवहाय बिसोर मोननैनि जोङो दुसासा लायोब्ला मा जागोन दुसासाया जोंना cos a जागोन cos a जों 1 जों सानजाबोब्ला cos a प्लास बेयावथ' cos आ दंखायोना बा cos a मोनोब्ला 1 सानजाबनांगोन बा 1 जों गोजौनिखौ सानजाबोब्ला 1 जागोन बेना दानिया गाहायनिया जोंनिया बिदिनो थागोन 1 upon cos a दाना जोङो राननाय सिनखौ जों सानजाब खालामसिगोन ना होमबा राननाय सिनखौ जों सानजाब खालामब्ला नैबे गोजौनिया बे गोजौनिनो थागोन cos a प्लास 1 upon cos a सानजाब दानिया बियो cos a हाय रानजाग्रा जासिगोन रानग्राया 1 आहाय रानग्रा जासिगोन ना दाना cos जों cos दानगोन जोङो होमबा मा थागोन जोंनाहाय cos a प्लास 1 थागोन जोङो cos a प्लास 1 जे जोङो आगदा फारसे जोङो सरि आगसि फारसे जोङो बेखौ मोनबाय जोङो ना जों बेवहाय बिनिफ्रायनो जों खालामलांनो हायो जे जोङो मा बेवहाय sin स्क्वायर a upon 1 minus cos a मोननांगौ जोंना होमबा बेवहाय गाहायाव मा मोननांगौ जों 1 minus cos a होमबा जोङो बिनिफ्रायनो जों खालामनो हायो जोङो गाहायावबो गोजौआवबो 1 minus cos a 1 minus cos a खालामनानै जोङो बानायनो हायो अब्लाबो जोङो जे बेवहाय इसारा होनाय दं जोंना ना बेवहाय आगदा आरो आगसि मोननैखौबो जुदा जुदा जेथै सिफायनो थिनदों बेबायदियै जोङो बेवहाय जुदा जुदा जेथै सिफायनोसै दानिया आगदा फारसे मा दं आंखि बानायनोसै राइट हेन्ड साइडआव जोंनाहाय आगदा फारसे जोंना दङ sin स्क्वायर a बेनिफ्राय 1 minus cos a दाना sin स्क्वायरखौ मा लिरनो हायो जोङो मोनो जे cos स्क्वायर a प्लास sin स्क्वायर a समान 1 बे थाबिथा सियावहाय जों मोनो बिदिना होमबा जोङो sin स्क्वायर a खौ जोङो दिहुननांगौब्ला मा जागोन 1 ओरैजा मा जागोन माइनास cos स्क्वायर a जागोन ना प्लासआहाय होमबा जोङो sin स्क्वायर a नि जायगायाव जोङो 1 माइनास cos स्क्वायर a फज'नो हायो होमबा 1 माइनास cos स्क्वायर a अपसन गाहायाव दङ 1 माइनास cos a दाना नैबे मानि महराव दङ जोंनियाहाय
बेखौ 1 आ स्क्वायर खालामब्ला 1 आ जाखायोना होमबा बे 1 स्क्वायर बे cos स्क्वायर होमबा बे x स्क्वायर माइनास y स्क्वायर नि महराव दं x स्क्वायर माइनास y स्क्वायर था बायदि जोंना मा जायो x स्क्वायर माइनास y स्क्वायर आ x प्लस y आरो x माइनास y जायो जोंनिया होमबा गाहायनि जोङो गोजौनिखौ ना मा महराव लिरनो हागोन जोङो x प्लस y आरो x माइनास y महराव लिरोब्ला 1 प्लस cos a बिनिफ्राय मा जागोन बियो 1 माइनास cos a माने बियो x स्क्वायर y स्क्वायर जाना दं नालाय ना बेवहाय 1 माइनास cos a दानिया नैबे 1 माइनास cos a जों 1 माइनास cos a जोङो केन्सेल खालामनो हायो होमब्ला मा थागोन जोंनाहाय 1 प्लस cos a थामहिनबा मा जायो cos a प्लस 1 जायो ना थामहिनबा cos a प्लस 1 होमबा जोंना आगसिखैबो बेखौ मोनबाय आगदाखैबो बेखौ मोनबाय जोंना आगसि फारसे जोङो cos a प्लस 1 आगदा फारसेबो cos a प्लस 1 होमबा बिसोर मोननैजों सेम जाबाय ना एखे जाबाय मा जागोन देयरफॉर मा जाबाय लेफ्ट हैंड साइड समान राइट हैंड साइड प्रुफ जाबाय बे ना होमब्ला जोङो बेखौ मोनबाय जोंना नैबेयावहायनो जोङो जे बेबायदि आलादा आलादा खालामलायाबाबो जोङो नैबेयावहायनो बानायनो हायो जे जों बेखौ बेबायदि मोनबायमोन ना होमब्ला जोङो नैबेनिफ्राय जुदि आगदा फारसे आगसि फारसे बिदि मोननैखौबो नायलायाबा जोङो फारसेनो बानायनो हायो जे बेयावहाय जोङो मा खालामनो हायो जोङो cos a प्लस 1 जों मा सानजाबनो हायो जोङो जे जोङो मा दङ गाहायावहाय 1 माइनास cos a ना होमबा जोङो 1 माइनास cos a नांगौ होमबा 1 माइनास cos a गाहायाव सानजाबगोन गोजौआवबो 1 माइनास cos a सानजाबगोन माने 1 माइनास cos a जों 1 माइनास cos a खौ रानबा 1 नङा नङा होमबा 1 जों बेखौ सानजाबबा जों बेखौनो मोनगोन जोङो ना होमबा जोङो बेबायदि खालामनो हायो होमबा बेवहाय मा जागोन बेयो 1 माइनास cos a आरो 1 प्लस cos a बियो ना होमबा मा जागोन बियो 1 प्लस cos a बेवहाय बिसोर मोननैया मा जाना दङ मोनसे 1 प्लस cos a आरो 1 माइनास cos a जाना दं बियो ना जोङो बेवहाय नैबेखौ मा लिरनो हायो जोङो 1 प्लस cos a लिरनो हायो जोंना 1 प्लस cos a आरो बेयाव 1 माइनास cos a जागोन होमबा 1 प्लस cos a आरो 1 माइनास cos a माने x प्लस y आरो x माइनास y जाना दं जोंनिया ना x प्लस y आरो x माइनास y जानानै दङ बेयोहाय जोंनिया होमबा जोंना x माने x प्लस y आरो x माइनास y खौ मा लिरनो हायो जोङो x प्लस y आरो x माइनास y खौ जोङो लिरनो हायो x प्लस y आरो x माइनास y खौ x स्क्वायर माइनास y स्क्वायर लिरनो हायो जोंना बेवहाय मा जागोन जोंनिया x स्क्वायर माइनास y स्क्वायर बा 1 स्क्वायर माइनास cos स्क्वायर a जागोन बेयाव 1 माइनास cos स्क्वायर a आपन मा जागोन 1 माइनास cos a दाना 1 को स्क्वायर खालामबाथाय 1 आनो सरि 1 को स्क्वायर खालामबा 1 आनो दाना 1 माइनास cos स्क्वायर नि समान मा लिरनो हायो जोङो 1 माइनास cos स्क्वायर नि समान 1 माइनास cos स्क्वायर a नि समान sin स्क्वायर a लिरनो हायो जोंना बेवहाय मा लिरनो हागोन जोङो गोजौआवहाय 1 माइनास cos स्क्वायर a नि समान जोङो बेवहाय लिरनो हासिगोन जोङो sin स्क्वायर a लिरनो हागोन जोंना sin स्क्वायर a होमबा 1 माइनास cos a दानिया आगदाथिं मा दंमोन जोंनाहाय sin स्क्वायर a 1 माइनास cos a होमबा जों बेयाव होनबाय sin स्क्वायर a 1 माइनास cos a होमबा जोङो बेबायदिबो जोङो बानायनो हायो जोंना नैबेखिनिखौहाय जोङो नैबेखिनिखौ जों लिरलायाबाथाय मा जागौमोन जोंनाहाय बेबायदिबा राइट हैंड साइड जाबायमोन बे 5 नाम्बाराव जोंना 5 नाम्बाराव फोरमान खालामनांगौमोन जोंनिया ना होमबा बेवहाय रमान 5 दं जोंनाहाय cos a minus sin a plus 1 upon cos a plus sin a minus 1 नि समान जोङो cosec a plus cot a होननानै जोङो फोरमान खालामनांगौ बेनिफ्राय जोंना बेवहाय होनाय दङ cosec square a is equal to 1 plus cot square a थाबिथाखौ बाहायनानै जोङो नैबेखिनि थाबिथाखौ जोङो बाहायनानै बेखौहाय जोङो बिनि समान बेखौ होननानै जोङो फोरमान खालामनांगौ ना बिनि नैबेनि आगसिनिजों आगदानिहा समान होननानै जोङो फोरमान खालामनांगौ जोङो जोंना बेवहाय आगसि फारसे मा दं जोंनाहाय आगसि फारसे दं जोंनियाहाय cos a minus sin a plus 1 upon cos a plus sin a minus 1 दं बेयो ना जे बेनिफ्राय नाय आगदाथिं मा दं जोंनियाहाय जे जों बेयाव मोननांगौ cosec a आरो cot a होमबा जोङो बेखौहाय जोङो जे गाहायाव बे नैबे आगसि फारसेनि होनायखौ जोङो नायदो जोङो ना बेफोरावहाय होनायखौ मा खालामोब्ला जोङो cos a आरो cot a मोनगोन जे जोङो cosec खौ जोङो मा खालामोब्ला जोङो cot a एबा cosec a मोनगोन जे जोङो cos जों जोङो cosec मोना जोङो ना जे जोङो cos जों मा मोननो हागौ जोङो sec मोननो हागौ बेनिफ्राय नङाबा cot मोनगोन जोङो ना cot 10 बेफोरखौ मोननो हागोन मोनबाय sin जों मा मोनो जोङो sin जोंहाय जोङो ओरैनो cosec मोनो जोङो ना जे बेवहाय जोङो नाय बेवहाय cot मोननांगौ होमबा जोङो बेखौ नाय जे जोङो cos खौ जोङो
साइन जों रानोब्ला मा मोनगोन जोङो कट मोनगोन आरो 1 खौ जोङो साइन जों रानोब्ला मा मोनगोन जोङो बेयावहाय कसेक मोनगोन जोङो ना होमबा जोङो मा बेखौहाय जोङो गाहायनिखौबो गोजौनिखौबो माजों रानगोन जोङो साइन जों रानगोन बेखौहाय गाहायनिखौबो गोजौनिखौबो जोङो साइन जों राननानै लानो नांगोन मानो होनबा जोङो कसेक आरो कट नांगौ जोंना कसेक ए आरो कट ए नांगौ जे जों बेखौ साइन जों रानोब्ला जों बेयावहाय कट मा होनो कट आरो कसेक मोनगोन बेनिफ्राय जेब्ला जोङो कसजों रानगोन अब्ला जों बेयावहाय मोननाय नङा जोंना टेन आरो कसेकसो सेकसो मोनगोन जोङो अब्ला जोङो मोननैखौबो गाहायनिखौबो आरो गोजौनिखौबो ना जों मा खालामना लागोन जोङो माजों रानना लागोन जोङो बेखौहाय साइनजों कस ए खौ जोङो साइनजों रानबा मा मोनो जोङो कट ए मोनो जोङो ना होमबा माइनास साइन ए अपन साइन ए बेनिफ्राय 1 खौ जोङो साइनजों रानब्ला मा मोनो जोङो कसेक ए होमबा जोङो कसेक ए मोननायनि लामायाव थांबाय जोंनिया ना बेनिफ्राय गाहायनिखौबो जोङो रानबाय होमबा जोंहा बेयावहाय कट मोननायनि लामायाव थांखाबाय जोंनियाहाय प्लास साइन ए बेनिफ्राय बेबो साइन ए माइनास 1 अपन साइन ए दानिया नायदो जोङो बेयावहाय कस ए खौ जोङो साइन ए जों रानब्ला मा मोनगोन जोंनाहाय कट ए मोनो जोङो ना कट ए माइनास साइनजों साइन रानब्ला 1 प्लास कसेक ए बेनिफ्राय बेबो जागोन जोंनाहाय कट ए बेनिफ्राय जोङो मोनगोन बेयावहाय प्लास 1 माइनास कसेक ए दानिया जोङो गोजौनिखौल' जोङो सोलायगोन गाहायनिखौ बिदिनो दोनथ'दो मोनसेखौहाय जोङो मोननैखौबो जों सोलायनो नाङा बेयावहाय जोङो माइनास कसेक ए प्लास 1 जों बेखौ लांबाय ना अनजिमाखौहाय बेखौहाय जोङो लाबोबाय नैबे कसेक ए खौ बेयाव लाबोबाय जोङो दानिया जोंहा मा थाबिथाखौ बाहायनो थिनदोंमोन जोंनाहाय बेवहाय दङ कसेक स्कुवेर ए नि समान 1 प्लास कट स्कुवेर ए बे थाबिथाखौ बाहायनो थिनदों जोंखौ ना होमबा जोंना बेवहाय नाय बेबो कटसो स्कुवेर गैयाना होमबा जों कटखौ कट ए लाखिथ'दो बेनिफ्राय प्लास कसेकआबो जोंनियाहाय कसेक एन लाखिबाय जोङो कसेक ए दानिया 1 खौ जोङो 1 खौ जोङो सोलायनो हागोन बेवहाय माइनास 1 खौ जों सोलायबा मा मोनगोन बेवहाय जे जोंनिया दङ कसेक स्कुवेर ए प्लास कट स्कुवेर ए खौ लाब्ला मा जागोन माइनास कट स्कुवेर ए समान 1 ना होमबा 1 नि जायगायाव मा फज'नो हायो जोङो कसेक स्कुवेर ए माइनास कट स्कुवेर ए फज'नो हायो जोङो बेनिफ्राय बेवहाय मोननै बिजाब दं नालाय बेवहाय ब्रेकेट होना लादो 1 नि जायगायाव मा फज'नो हागोन जोङो कसेक स्कुवेर ए माइनास दंना बेवहाय ना बेखायनो ब्रेकेट होदो माइनास कट स्कुवेर ए दानिया बेयोहाय जोंनिया मा जानानै दं बिसोर मोननैयाहाय ना बिसोर मोननैया दायो एक्स स्कुवेर माइनास वाइ स्कुवेरनि महराव दं बियो बिसोर मोननैया एक्स स्कुवेर माइनास वाइ स्कुवेरनि महराव दं होमबा एक्स स्कुवेर माइनास वाइ स्कुवेरखौ जों मा महराव लिरनो हायो थाबिथा बायदियैहाय एक्स प्लास वाइ आरो एक्स माइनास वाइ एक्स प्लास वाइ आरो एक्स माइनास वाइ महराव लिरनो हागोन जों बेखौ ना होमबा जों बेखौहाय एक्स प्लास वाइ आरो एक्स माइनास वाइनि महराव लिरनोसै जोङो बेवहाय दङ कट ए प्लास कसेक ए माइनास जेखौ जों मायाव लिरगोन जोङो कसेक ए खनसे प्लास ना प्लास कट ए बेनिफ्राय खनसे मा जागोन माइनास कसेक ए माइनास कट ए दानिया जोङो बेवहाय नायदो गोजौनिखौ ना गाहायनिखौथ' जों सोलायनाङा बेबायदिनोथ' जोङो मोननैखौबो जों सोलायलाना मोनसेखौल' जों सोलायगोन दानिया बेवहाय नायदो नैबे दानख'सिननि आगदाथिंबो सरि आगसिथिंबो आरो आगदाथिंबो नाय बेवहाय कट ए प्लास कसेक ए प्लास कट ए माने बिसोर मोननैनि दाजाबदों कटजों कसजों दाजाबदों बेयावबो कटजों कसेकजों सरि कटजों कसेकजों दाजाबदों बेबो कटजों कसेकजों दाजाबदों ना होमबा बिसोर मोननैया एखे जाना दंना गैया बिसोर मोननै दाजाब गासैया एखे जागोन बेना होमब्ला बिसोर मोननैया दायो एखे जाना दं बिसोर मोननै बेजों बेनि दाजाबनाय आरो बेजों बेनि दाजाबनाय बिसोर मोननै दाजाब गासैया एखे होमब्ला बिसोर मोननैया मा जागोन जोङो बिसोर मोननैखौ कमन लानो हायो होमबा जोंना जागोन बेवहाय कट ए प्लास कसेक ए होमबा बिनिफ्राय कट ए आरो कसेक ए खौ लाबोयोब्ला मा थागोन 1 माइनास होमबा बेखौ जोङो कमन लाबोयोब्ला नैबेखिनिया थागोन जोंनिया ना मा खिनिया थागोन जोंनाहाय बेवहाय कसेक ए माइनास कट ए थाबाय जोंनिया ना होमबा दाना जों बेवहाय कट ए प्लास कसेक ए दानिया जोङो बेवहाय
मा मोनगोन जोङो 1 दाना जोङो बेखौ बोखारोब्ला ना मा होनो ब्रेकेटखौ बोखारोबा माइनासजों प्लास सानजाबा मा जागोन माइनास cosec a माइनासजों माइनास मा जागोन प्लास cot a गायाव मा थागोन जोंनियाहाय cot a माइनास cosec a प्लास 1 दाना बेवहाय नाय 1 आरो 1 प्लास 1 प्लास कटआबो प्लास cosecआहाय माइनास cosecआ माइनास माने 1 जों कटजों दाजाबनानै माने cosecजों दानख'गोन बेवहाय ना होमबा बिनियाबो 1 कटजों 1 जों माने 1 जों कटजों दाजाबगोन बेवहाय बिनिफ्राय माखौ दानख'गोन cosecखौ दानख'गोन ना बिनियाबो 1 जों कटजों दाजाबदों बेयावबो 1 जों कटजों दाजाबदों बिनिफ्राय cosecजों दानख'दों होमबा बिसोर मोननैया मा जागोन एखे जागोन ना दाजाबनानै माने दानख'फिनोब्ला बिसोर मोननैनि माना एखे जागोन बेयो ना माने बेवहाय 1 आरो कट बिसोर प्लास cosecआ बिसोर मोननैया माइनास ना बिसोर मोननैजों जों मा खालामनो हायो जोङो केन्सेल खालामनो हायो जोङो ना गाहायनिजों गोजौनिजों जोङो केन्सेल खालामनो हाबाय जोङो ना होमबा जोंना बेवहाय मा थाबाय जोंनाहाय cot a प्लास cosec a बेखौनो जों लिरनो हाबावो जे जोंनिया मा बेखौहाय बिनि जायगायाव लानो हायो आरो बेखौ बेखै लांनो हायो जोंना उल्टा पाल्टा खालामनो हायो जों जेबो नङा होमबा cosec a जे जों दाजाबनायावहाय बेबायदि दाजाबनाय आरो सानजाबनायाव जोङो उल्टा पाल्टा खालामनो हायो जोङो ना होमबा राइट हेन्ड साइड प्रुफ जाबाय बेयो ना होमबा आगदा फारसेखै जोंनिया मा दङ बेखौहाय मोनहैबाय जोङो ना मा मोननांगौ जोंनाहाय cosec a प्लास cot a होमब्ला जोङो बेयावहायबो cosec a प्लास cot a मोनबाय ना बा आगसि फारसे मा दं जोंनियाहाय आगसि फारसे दं जोंनिया लेफ्ट हेन्ड साइड दङ आन्डार रुट 1 प्लास sin a डिवाइड बाय 1 माइनास sin a जे जोङो जेब्ला रुटनि सिङाव बेबायदि अनजिमा थागोन अब्ला जोङो मा खालामनांगौ जोङो रुटनि बायजोआवहाय लाबोनो नाजानांगौ जोङोहाय होमबा जोङो रुटनि बायजोआव माबोरै लाबोनो हागोन जोङो ना जे हमबाय साप'ज जोङो बेवहाय 1/x प्लास y दङब्ला जों बेखौहाय माबोरै बिनिखौ माबोरैहाय जोङो रुटनि बायजोआवहाय लाबोनो हागोन जों अब्ला मा खालामनांगोन जों बेवहाय जे बेवहाय जा अनजिमा दङ ना x प्लास y दङ बिनिनो जों मा खालामनांगोन बेनि उल्टा जोङो सिनखौहाय सानजाबनांगोन जों x माइनास y खौ जों सानजाबनांगोन बेवहाय x प्लास y दं नालाय बेवहाय x माइनास y खौ जों सानजाबनांगोन बेयाव x माइनास y खौ सानजाबनाय लोगो लोगो जोङो गोजौआवबो सानजाबनो नांगोन जोङो जुदि बेवहाय दाजाबसिन थायोबा बेयो दानख' जागोन आरो दानख'सिन थानायमोनबा बेवहाय जोङो दाजाबसिनखौ सानजाबगौमोन होमबा बेवहाय नायदो जोङो माबोरैहाय जोङो रुटनि बायजोआव लाबोनो हागोन जोंना 1 प्लास sin a डिवाइड बाय 1 माइनास sin a जोंनिया गाहायाव मा दङ जों बे रानग्राखौ जोङो मा खालामगोन बायजोआव लाबोनो नाजानोसै ना माने गासिखौबो जोङो माबोरैहाय जोङो बायजोआव लाबोनो हागोन जोङो बेखौहाय ट्राइ खालामनोसै होमबा जोंना गाहायाव मा दङ 1 माइनास sin a जे जोङो 1 माइनास sin माने x माइनास y आव दं बेना बेवहाय माइनास जायोब्ला मा खालामनांगौ नोङो प्लास सानजाबनांगौ जों होमबा गाहायावहाय जोङो जि दं बिनिनो उल्टा सिनखौ सानजाबगोन जोंना होमबा 1 sin दानख'नि उल्टा दाजाब खालामगोन जोंना बेवहाय होमबा sin a जे बे एखेखौनो जोङो सानजाबनांगौ खालि सिनखौल' जोङो दाजाबबाथाय दानख'बाथाय दाजाब खालामनांगौ बेनिफ्राय गाहायाव जेखौ सानजाबदों जोङो गाहायाव जि सानजाबदों गोजौआवबो बेखौनो जोङो सानजाबनांगोन जोङो गाहायाव जि सानजाबदों जोङो गोजौआवबो बेखौनो सानजाबगोन 1 प्लास sin a खौनो जोङो सानजाबगोन दानिया नायदो जोङो गाहायनिखौबो गोजौनिखौबो जोङो मा मोनगोन बे 1 प्लास sin a बेबो 1 प्लास sin a माने x प्लास y आरो बेबो x प्लास y होमबा x प्लास y माने मा लिरनो हायो जोङो x प्लास y होल स्क्वायर लिरनो हायो जोङो ना बेनिफ्राय नैबे मानि महराव दं जोंनाहाय 1 माइनास x माइनास y आरो x प्लास y होमबा x माइनास y x प्लास y खौ मा महराव लिरनो हायो जोङो x स्क्वायर माइनास y स्क्वायर जायोना x स्क्वायर माइनास y स्क्वायर होमबा जोंना नैबे गोजौना जासिगोन 1 प्लास sin a होल स्क्वायर माने बिसोर मोननैबो एखे नालाय ना होमबा स्क्वायर जागोन बियो दाना बिसोरखौ लिरनो हायो जोङो x माइनास y x प्लास y माने x माइनास y x प्लास y माने x स्क्वायर माइनास y स्क्वायर x आ जोंना 1 खौ स्क्वायर खालामो 1 ना सिना मा जागोन माइनास y आ sin होमबा sin खौ जोङो स्क्वायर खालामदों ना sin स्क्वायर a दानिया जों मा खालामदो स्क्वायरजों बेखौहाय जोङो ओरै मोनफा मोनफा खालामदो जों ना 1 प्लास sin a होल स्क्वायर गाहायावहाय बे गाहायावबो ना मोननैखौबो जोङो जे बे रुटआहाय माने गाहायनियावबो गोजौनियावबो दं नालाय ना होमबा जों मोननैयावबो मोनफा मोनफा खालामबाय जोङो दानिया 1 माइनास sin स्क्वायर समान लिरनो हायो जोङो 1 माइनास sin
स्क्वायर ए नि समा मा लिरनो हायो जोङो cos स्क्वायर ए जागोन बेयो ना माने मा जागोन बेवहाय जोंना मा जायो cos स्क्वायर ए प्लस sin स्क्वायर ए नि समा मा जायो 1 बायावहा मा जागोन cos स्क्वायर ए खौ लाखियोब्ला मा जाहैगोन ओरैजाय 1 प्लस आहाय माइनास जाहैगोन बेना sin स्क्वायर ए बेबायदि जाहैगोन होनबा बेवहाय 1 माइनास sin स्क्वायर नैबे 1 माइनास sin स्क्वायर नि जायगायाव मा लिरनो हागोन जोङो cos स्क्वायर ए होनबा जोंना cos स्क्वायर ए जागोन जोंना ना माबा जागोन बिनियाबो स्क्वायरजों रुटआ दानजागोन बेना केन्सेल जागोन होनबा 1 प्लस sin ए थागोन गाहायनियाबो स्क्वायरजों रुटखौ दानब्ला मा थागोन बियो cos ए थागोन जोंना ना cos ए थागोन दाना जोंना दा फारसे मा मोननांगौ जोंनियाहाय sec आरो tan मोननांगौ ना sec प्लस tan दाना जोङो cos ए जों मोननैखौबो रानदो 1 खौबो sin खौबो रानबाय जोङो ना मोननैखौबो जोङो रानगोन होनबा cos ए दानिया 1 upon cos ए माने मा जायोमोन जोंनियाहाय sec ए जायो ना sec ए प्लस sin ए upon cos ए माने मा जायो जोंनाहाय tan ए होनबा जोंना sec ए प्लस tan ए मोनबाय जोंना sec ए प्लस tan ए होनबा गाहायाव बुंबाय जोङो sec ए प्लस tan ए होनबा आगदा फारसेजों मिलायबाय बेना राइट हेन्ड साइड होनबा जोंनिया प्रुफ जाबाय बेना मोनसे उनाव जोंना sin theta minus 2 sin cube theta upon 2 cos cube theta minus cos theta समान tan theta माने जोङो आगसिनिजों आगदा फारसेनिया समान होननानै जोङो फोरमान खालामनांगौ जोंना होनबा जोङो फोरमान खालामनांगौहाय जों मा खालामदो आगसिनिफ्राय जोङो बेखौ फोरमान खालामनोसै जोङो ना आगसिनिफ्राय फोरमान खालामोब्ला जोङो बेवहाय आगसि फारसेनिफ्राय लानानै जों फोरमान खालामगोन आगसि फारसेखौ जोंनिया दङ sin theta minus 2 sin cube theta ना बेनिफ्राय 2 cos cube theta minus cos theta नोंथांमोना भिडिअखौ जोबजासिम नायलांबानो जाबाय जाहाथे नायनानै बुजियोना आरो चेनेलखौ साबस्क्राइब खालामोबा साबस्क्राइब खालामनानै ला आरो बेजों लोगोसे बेल आइकनखौ अल नटिफिकेसनावहाय सेलेक्ट खालामबानो जाबाय जाहाथे नोंथांमोना भिडिअखौ आपल'ड खालामब्लानो थाबैनो नोंसोरो नुनो मोनो ना बेवहाय नाय दानख' सिननि आगसिजोंबो आगदाथिंबो मा दङ जोंना साइन दङ ना मोननैथिंबो दङ साइनआ बिनिफ्राय बिनिया डिग्रिया 1 बिनिया डिग्रिया 3 बिनिफ्राय जोंनिया मा जायोमोन बेवहाय जाय फिसासिन डिग्रिया बेखौ जोङो कमन लानो हायो जोङो ना होमबा बेवहाय डिग्रिया फिसासिना 1 ना बा sin थीटा बा बिनिफ्राय sin थीटा लायोब्ला मा थागोन 1 थागोन जोंना ना माने sin थीटाजों sin थीटाखौ रानब्ला 1 माइनास 2 sin बेवहाय मोनथाम दंमोन ना मोनथामनि गेजेराव जों मोनसे लाबोयोब्ला मा थागोन मोननै थागोन बियो ना होमबा sin स्क्वायर थीटा मोननै थागोन होनना बुंबाय आङो ना माने जोङो बेवहाय मोनसे दानजागोन बेयो ना दानिया बेवहायबो नायदो आगदाथिं नैबे आगसिथिंबो आगदाथिंबो cos दङ बिनिफ्राय बिनिया जाय डिग्रिया फिसासिना cos 1 ना होमबा cos थीटा दानिया बेयाव थागोन 2 मोनथामाव मोननै दानोब्ला सरि मोनथामाव मोनसे दानोब्ला मोननै थागोन बेना cos थीटा माइनास बेवहाय 1 थागोन बेयो ना दानिया जोङो बेवहाय मा खालामनो हायो बेयाव दङ sin थीटा दाना जोङो 1 माइनास 2 sin स्क्वायर थीटाखौ मा लिरनो हायोमोन जोङो जे मोनो cos स्क्वायर थीटा प्लस sin स्क्वायर थीटा समान 1 बे मोनोमोन जोंना होमबा sin स्क्वायर थीटानि जायगायाव मा लिरनो हागोन जोङो sin स्क्वायर थीटानि जायगायावहाय 1 माइनास cos स्क्वायर थीटा लिरनो हागोन जोंना बेवहाय मा लिरनो हागोन जोङो 1 माइनास cos स्क्वायर थीटा लिरनो हागोन जोङो 1 माइनास cos स्क्वायर थीटा sin स्क्वायर थीटा माने 1 माइनास cos स्क्वायर थीटा जागोन आरो ना होमबा जोङो sin स्क्वायर जायगायावहाय लिरबाय बेवहाय मानि थाखाय ब्रेकेट होदों जे बेयावहाय गासिबजोंबो सानजामा दं बेना sin स्क्वायरजों सानजामा दंबा sin स्क्वायर माना नैबेयो ना बा बेखिनिजों सानजामा दंजोबो बेयोहाय बेवहाय मोननै बिदाव आरो ना बेखायनो मोननै बिदाव थानायखाय ब्रेकेट होदों जाहाथे नोंसोरो 1 जोंल' सानजाबाना बेनिफ्राय गाहायनिखौ बेबायदिनो दोनदो 2 cos स्क्वायर थीटा माइनास 1 दानिया बेवहाय दङ जोंनिया sin थीटा 1 माइनास 2 जों 1 सानजाबा माइनास 2 ना माइनास माइनास प्लास 2 जों cos स्क्वायर थीटा सानजाबा 2 cos स्क्वायर थीटा दानिया गाहायाव दङ cos थीटा 2 cos स्क्वायर थीटा माइनास 1 दं जोंनिया ना बेनिफ्राय दानिया बेवहाय मा मोनगोन जोङो sin थीटा 2 निफ्राय जोङो 2 माइनास खालाम 2 निफ्राय माने माइनास 2 निफ्राय जोङो 1 खौ माइनास खालामबा माइनास 1 मोनगोन जोंना माइनास 1 होनबा जोङो प्लासखौ आगोलिग्रोदो 2 cos स्क्वायर थीटा दानख'ब्ला बेसेबां मोनगोन जोङो माइनास 1 मोनगोन जोङो ना देरसिना दानख' नालाय बेनिफ्राय गाहायाव दङ cos थीटा 2 cos स्क्वायर थीटा माइनास 1
होमबा दानिया बेवहाय 2 cos square theta minus 1 बेबो 2 cos square theta minus 1 बा बिसोर मोननैजों केन्सेल जागोन बेना बिसोर मोननैजों केन्सेल थाबा दानोब्ला मा जागोन बेवहाय sin theta upon cos theta sin theta upon cos theta खौ मा लिरनो हायो जोङो tan theta होमबा जोंना मा खालामनांगौमोन फोरमा खालामनांगौहाय tan theta होननानै जों फोरमा खालामनांगौमोन जोंना होमबा जोङो आगदाखैजायजों मिलायबाय जोंना ना tan theta जाबाय होमबा is equal to right hand side प्रुफ जाबाय बेना right hand side